BPF नि जे कन्डिशन आं साधारण खोथाखौनो बुंनो नागिरदों 17 बोसोर शासननि उनावहाय जिहेतु बिसोरो डाउनफलाव फैबाय तो बेबायदि पार्टिफ्रा नर्मेलि कामबेक जाफिननाया खम BPF आ दिनैनि दिनाव जेबो एजेन्डा गैया मानो होनबा बिसोरनि एजेन्डाया BLT एकर्डमोन 2003 आव जानाय आरो BLT एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनायमोन हाग्रामा बिजननि आंखाल जि दं बेखौ लानानै मसगुल खालामनानै बेखौ मावनानै थांनानै थानो नाजायो खिन्थु गोदान बिजनाव लांनो नागिरा बेखौथ' मा बुंबावनो बियो हयथ' सोलायनांगौबा दान सोलायनांगौमोन मानसिया आरो सोलायोमोनबा हिर'आनो जायोमोन बियो UPPL हिसाबै BJPआ नंगौ बिराद टाइट बा मोनसे वेबखौ लाबोनो नाजादों खिन्थु बिसोरनि इन्टारनेल जि अर्गानाइजेशनेल भेटि बा सेटिं बियो BTC को दखल खालामनो हानाय खुनु कन्डिशनाव गैया नाय मोनसे खोथाया मा पलिटिक्सआवनो था मानो जा नियने थाफ्रा माने रियेलिटिजों बाराद्राय फाइट खालामनो नाङा BTC नि कन्स्टिटिउसन एमेन्डमेन्टआ दिनैसिम जाथ'वाखै गाबोन जागोन बेबो रियेलिटि 125 एमेन्डमेन्ट बायदिसिना एमेन्डमेन्ट गासिबो फैफाजोबगोन बेबो रियेलिटि बेबाराव जों UPPL आ मोनसे मेजरिटि लानानै गावनो गाव गभर्नमेन्ट दानो हानाय क्षमता फैयोबा गाबोन जों हयथ' 15टा एसेम्बलि सेगमेन्टआव 12-13टाखौ UPPL आनो देरहाहैनोबो हागौ अब्ला जोङो स्टेटआव बिराद पावारफुल जाहैगोन बे जाम्बानाया बेना मोनसे माबासो जालांबाय खुगायाव मोनसे हेबिट बायदि जालांबाय जेखि बुङा बिमा बिफाखौबो जाम्बा होनफ्लाङो नोंथां बेयो रायलायबा एसे हेबिट बायदि जालांबाय आरो बियो दा आन्डारग्राउन्डआथ' आंनि थाखायथ' गाज्रि सोदोब नङा दे आं जुदि आन्डारग्राउन्डबाथ' हाग्रामाया आंखौ गिनाया दरखार दं खाम्फा बरगयारिखौ बाहाय होबथानो हानाय रावहाबो क्षमता गैया हाग्रामा महिलारिया बेवहाय मोनसे खारनावल' थांदों जे खाम्फाया बावहाय UPPL नि केन्डिडेट जानाय लोगो लोगोनो गाव गसंहैयाबा बाहाय 90% BPF नि मानसिफ्रा UPPL जाजोबनो हासिगौ खिन्थु देबरगावआवबो जोंनि जि मोनसे केडार भित्तिक जे फेमिलि वाइज भट कालेक्शननि जि रिपर्ट जोंनाव फैनानै दङ जे 22,000नि बारा भटआ UPPL आव फैनानै दङ आरो बियो दा BPF आरो UPPL आगोलनि बादि डाइरेक्ट फाइट जायोबा बियो जेनबाय आरो खिन्थु राजनैतिक भाबै बियो माने खुब आनरुलि एटा मोनसे लाइफ लाबाय थादों बियो आरो बियो सब समय थाखा आरो मासेल पावारनि सायाव सोनारो बांसिन खिन्थु दा BJPआ केन्डिडेट गैया जिहेतु बिसोरनि सापर्टारफ्रा सोरजों बेसेबां खारगोन बेनि सायाव सोनारगोन ओंखायनो माने हाग्रामाया सेफ नङा हाग्रामाया देबरगावआवबो जेननायनि मोनसे लामायाव दं मोनसे गिदिर नेशनेल मिडियानि सार्भे रिपर्टआव जोंखौ बुंदोंमोन मा महाशक्ति नामायबाबो UPPLआ 18टानि गाहायाव थाङा बे दिनैनिफ्राय 2 मास सिगांनो फैनाय रिपर्ट आरो जेबायदि फ्रास्ट्रेसन देखायदों दा नैबे बावखुंग्रियाव गारि बुख्रुबनाय मा बुख्रुबनाय न' बुख्रुबनाय बे जेननायनि साइन बियो हाग्रामाया गावनि आत्मसन्तुष्टि गावनि पार्टिनि मानसिफोरखौ गोसो बोलो लाखिनांगौ जाहैबाय आरो बिनि अबस्थायासो अन्थाव बाथाव अबस्था पार्टिनि मानसिफोरनि गोसो बोलोखौ लाखिनो थाखाय बेफोर अंकफोरखौ ओरैनो ब्लाइन्डलि बानायना होबाय थानो खिन्थु हाग्रामा महिलारिया BJPनि एगेन्स्टआव जुजिनाय मा खालि UPPL को फेजेननांगौ बेना बे टारगेट आरो गाव देरहानांगौआबो टारगेट नङा खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ गासैखौ नैबे समाव बरायनो लाबाय जों बे समाव गुबुन आयदाखौ लानानै जों दैदेनगिरिफोरखौ लाबोनानै जे बड'लेण्ड बुब्लि जे स्टुडिअ बिथांमोनखौ मोगा-मोगि आयदा जों लाबोबाय थादों थिग बेबायदिनो जों दिनैबो मोनसे गोनांथार आयदाखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव मोगा-मोगि जे आयदा जों लाबोनो थाखाय नाजादों थारैनो मख'नांगोन जे BTR ओनसोलाव जे जानो गोनां जे बिसायख'थि एबा 22 जे सेप्तेम्बराव जे BTCनि बिसायख'थि बे BTC बिसायख'थिया जागोन गुबुन राजखान्थि हान्जाफोर बिथांमोननि बे दोलोफोरा बे समाव बिसायख'थि फोसावदिंफोरा मोनसे गोख्रोंथिजों सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों थिग बेबायदिनो UPPL राजखान्थि हान्जायाबो जे जि खाफ्रादों जे फैगौ BTC बिसायख'थिखौ देरहासार खालामनो थाखाय बिथांमोननि बिजाथिफोरखौ बे समाव देरहासार खालामनो थाखाय नाजाबाय थानायखौ नुनो मोन्दों थिग बेबायदिनो दिनैबो जों मोनसे मोगा-मोगि आयदायाव जों मोननो हादों आसामनि
केबिनेट मन्थ्रि बिथां उरखाव ब्रह्म बिथाङाबो गुबुन गुबुन जायगाफोराव बिसायख'थि फोसावदिं मेलफोराव बाहागो लानानै गोबां बाथ्रा बिथांमोननिफ्राय बिथाङा बुंबाय थानायखौ नुनो मोनदों बिथांजों जों गोबां बाथ्राखौनो सावरायनो थाखाय नाजागोन गिबियाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव बरायनो लाबाय गोजोन्थों बयखौबो खुलुमनाय जासिबाय माबायदि सोलिदों जिहेतु नोंथाङा गासिबो बियाबाव नोंथाङा बेरायबाय थानायखौ नुनो मोनदों बे समाव बिसायख'थि फोसावदियाव नोंथाङा बाहागो लादों माबोरै सोलिबाय दं बे समाव बिसायख'थियाव बिटिसिनि जे बिसायख'थि 22 तारिख सेप्तेम्बराव जानो गोनां बेखौ ओभारअल मोनसे जुदि आङो भिउखौ होनांगौबा एबारनि बिसायख'थिखौ आङो जोबोद माने बाख्नायथाव आरो मोजां मोनदों मानो होनबा बे बिसायख'थियाव गासिबो हान्जाफ्रानो बाहागो लाफैदों गिबियाव आसामनि गुबुन गुबुन हान्जाफोरा बिटिसि एरियाखौ नागारनानै दोननाय बादिमोन बिसोर बाहाय इन्ट्रेस्टबो गैयामोन ओंखायनो डाइरेक्ट फाइट जायोमोन मोननै हान्जानि गेजेराव दा नाथाय गासिबो हान्जाफ्रा बाहागो लादों डेम'क्रेसिया स्ट्रं जादों आरो जों UPPL हान्जाया जिहेतु थांनाय 5 बोसोरनि थाखाय माने सारि बोसोर आरो इलेक्शना जिहेतु एडभान्स जाबाय जोङो रुलिंआव दंमोन बे सारिथा बोसोरनि जि रुलिं आरो प्रमद बर'नि दैदेननायाव जि गभर्नमेन्ट सालायदों मानसिफोरनि वेलफेयारनि थाखाय पिसनि थाखाय आरो जोंनि राव हारिमु गासिबो बिथिङाव जौगाखांनायनि थाखाय जिफोर इनिशिएटिभ लादों जे दिनै बर' राव हारिमुवा नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेल रिकगनिशन मोनलांनायनि आरो फुटबलनि बिथिङाव जेरैबायदि मोनसे नेशनेल लेभेलाव मोनसे डिसकासननि मोनसे इस्यु जाफैदों बेफोर गासैखौबो नायनानै प्र' गभर्नमेन्ट मोनसे स्टेन्डखौ पाब्लिकनि गेजेराव नुनो मोनो खारन डेम'क्रेसियाव 100% नाय गैया एक्चुअली जायफ्रा रुलिं खालामो मोनसे देशखौ बा मोनसे रायजोखौ बिसोरो हार्डलि 35 to 36% भट मोनो बा सोरबा मेक्सिमाम 40% भट मोननो हागौ 60%आ डिभाइडेड जायो दा जोंनियाव जे नुनो मोनदों बिटिसि एरियायावबो जे ओभारअल जिखिनि 35 लाख पपुलेशन दङ बेनि गेजेराव पाब्लिक मेन्डेटखौ जुदि नायोबा 40% प्लास जे दा प्र' गभर्नमेन्ट जानानै दं होननानै आङो सानो मानो होनबा दा बाखि जि 60% बेखौ बाहाय गुबुन गुबुन हान्जाफ्रा बोखानानै लागोन जेरैहाय बिजेपि दङ कंग्रेसआबो दा खुब माने जरजों बोलोजों माने नामायफैदों आरो BPFथ' दंखायोआनो जाहैबाय थ' बे बिथिंनिफ्राय नायोबा दा पाब्लिक मेन्डेटआ बिटिसिआव रायजो राजाफोरनि जि लुबैनाय बे प्र' UPPL मिथिनो नाजागोन जिहेते मोनसे बाथ्राखौ मख'दों जिहेते बेखौ बयबो मोनदांदों जे मोनसे बिटिसिआव मोनसे अलखद एबा खैफोदनि बाथ्राखौ जिहेते दुलाराय बर' फरायसा आफादा जिद'था माहारियारि आफादफोरा मोनसे मोनदांनानै बर'नि मोननै रिजनेल पार्टी UPPL आरो BPF मोनसे ज' जानायनि बाथ्राखौ बा खालामनो थाखाय नाजादोंमोन आं बेवहाय मोनथिनो थाखाय नाजागोन जे नैबे नोंथाङा जे मख'दों एसे आगोलाव जे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोराबो बिटिसिआव बिसायख'थि गेलेनो फैदों सिगांनि समाव जायामोन होननानै बुंदों दा बबेबा नङा बबेबा मोनसे बिथिङाव नैबे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा फैनाया जोंनि बिटिसिखौ बा जोंनि बिटिसिआव फैनाय लोगो लोगोनो मोनसे खैफोदाव जानायनि मोनसे बिदिन्थि नामा बेयो मा बुंनो सानो दा गुबुन गुबुन हान्जाफ्राथ' दिनै नङा गाबोनबाबो फैगोन 5 बोसोरनि उनाव फैगौमोन 10 बोसोरनि उनाव फैगौमोन बे सिचुवेसना जोङो मोनखागोनानो जों बिनिफ्राय फ्रि जानो हाया जों साननो नाङा जे गुबुन हान्जाफ्रा बाहाय इलेक्सन गेलेनो नाङा गेलेयैयावबो जोंहा मोनसे जेंना दं आरो गेलेनायावबो जेंना दङ खिन्थु मोनसे खोथाया मा जाहैबाय जोंनि सेल्फ रेसपेक्टआ बेसेबां स्ट्रं गावखौ लानानै सेल्फ रेसपेक्ट मानेखि माने मा होननाय जादों जे BTRआव रायजो राजाफ्रा ओरैबायदि मोनसे सेल्फ रेसपेक्ट थानांगौ जे जायफ्रा BTRखौ दादों BTCखौ दादों आरो बेनि हानिफ्रायनो जोनोम मोननाय राजखान्थि हान्जाखौनो जोङो सापर्ट खालामनांगौ बाहेरानिफ्राय फैनाय हान्जाखौ जों सापर्ट खालामनो नाङा बेखौ होनो 6 शिड्युल बा BTCनि थाखाय मोनसे सेल्फ रेसपेक्ट दा बे सेल्फ रेसपेक्टआ जोंनाव बेसेबां दङ जों मालाबा डाउट जायो जे जोङो फिसा फिसौ इस्युखौ लानानै गावजों गाव नांलाय खमलाय जायो एबा मोजां मोननो हानाय मोजां मोननो हायै जायो आरो बिनि थाखाय बाहेरानिफ्राय फैनाय सोरबा मोजां सिमां खिन्थाफैनानै बुंफैनानै जे मानसिफोरखौ जे बुरखायनो नाजायो बेबादिजोंबो जोङो थाङो बेफोर जाहैबाय जोंहा सेल्फ रेसपेक्टनि आंखाल आरो जुदि सेल्फ रेसपेक्ट दङबा जोंखौ रावबो जेबो खालामनो हाया फारसेथिं दा BPF UPPLनि खौसेथिनि बाथ्रा एबसुआ नाजादोंमोन
खिन्थु राजनितियाव आङो इउनिटि होननाय जिनिसखौ बाराद्राय गोरलै मोनसे लामाजों नुवाखै खारन आंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाबोदों बै समाव पिडिएफ बा बिदिनो जोनोम जादोंमोन आरो फारसेथिं राजखान्थि हान्जा एबसुआ गैयामोन बे समावबो नाजानाय जादों खौसे खालामनो नाथाय खौसेया जायाखै आरो बिनि उनावहाय प्रेम सिंह सानसुमा बिथांमोननि दैदेननायाव मोनसे बिपिपि बड'लेण्ड पिपल्स पार्टियानो मोननै हान्जा गावदोंमोन खौसे खालामनो नाजादों खिन्थु बे समाव प्रेम सिंह ब्रह्मआ गावनि हान्जाखौ सिफायनानै सानसुमा खुंगुर बैसोमुतियाबो सिफायनानै बिएसएमसि मोनसे जोनोम होनाय जानायसै बेबो नाथाय बिएसएमसि जोनोमनि लोगो लोगोनो जि इलेक्सन जादोंमोन बे इलेक्सनाव 96आव जि इलेक्सन जादोंमोन बे इलेक्सनावनो गासिबो गावस्राजोबदों इउनिटि होननाय जिनिसानो बिनि उनावहाय गोबां हान्जाफोरनि जोनोम जाबाय पिटिसिनि समनि बाथ्राजों इउनिटि होननाय जिनिसखौ सर्टकाट आरो इजि मोनसे लामाखौ नुवा खिन्थु जायोबा मोजांमोन दुलाराय बर' फरायसाफोरनि खावलायनाय बादियै जोंखौ बिसोरो मोनसे हान्जा हिसाबै गुवाहाटीनि जे बड'लेण्ड गेस्ट हाउस लेंहरदोंमोन गासै 14टा ना 16टा संगठना ज' लोगो नांनानै जोंबो नुजाहैदों जों आसामनि बादि खैफियत हैदों जों खौसेखौ लुबैना लुबैया जों गासिबो बुंदों खौसेखौ जों लुबैयो बिनि नेक्स्टआव हाग्रामा महिलारिया नुजाफैनो गोनांमोन बिपिएफनिफ्राय नाथाय बिपिएफआ बेखौ इगनर खालामनानै टटेलि एबसुनि खावलायनायाव जों थाङा होननानै बिसोर नुजाफैयाखै बे खारनावनो बिसोरो केन्डिडेट फोसावबाय माबाय दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै बुंनो गोनां जादों मा हाग्रामाया जुदि मदद होनायमोनबा खौसेया जागौमोन नाथाय आं साना दाबो जे जोङो सोरबा गुबुन हान्जाखौ जों माने खुब गिथारनांगौ दङ जोंनाव अपसना मोननैल' दं बिपिएफ आरो इउपिपिएल लकेल बे जायगानिफ्राय जोनोम जानाय हिसाबै बिपिएफआबो गावस्रा मोनसे भेटि थागोन आरो बिपिएफनो सोरबा भट होदों मादों जोंबो बेखौ सोरखौबा दायनिगिरिबो खालामनो हाया बिपिएफनो भट होनायखौ खिन्थु इउपिपिएलनो भट होनायखौबो दायनिगिरि खालामनो हाया नाथाय मोननैनि गेजेरावनो जों मोनसे डिसाइड खालामनांगौ जाहैबाय जे दिनैहाय बबे हान्जाया मोनसे एजेन्डाजों थांगासिनो दं बिपिएफआ दिनैनि दिनाव जेबो एजेन्डा गैया मानो होनबा बिसोरनि एजेन्डाया बिएलटि एकर्डमोन 2003आव जानाय आरो बिएलटि एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनायमोन नाथाय 17 इयार्स अफ रुल बिसोरो इलेक्टेड काउन्सिल हिसाबै 15 इयार्स मोनदों आरो 2 बोसोरा नमिनेट माने माबा माने इन्टारिम काउन्सिल बे 17 बोसोराव बिसोरो जि हायै मावबाय आरो बिसोर दिनै गोदान एजेन्डा गैला खारन सिमा बारायनायनि एजेन्डा गैयास्रा आरो मर पावारनि बाथ्रा गैया आरो गिदिर इन्स्टिटिउसन लाबोनांगौनि खुनु एजेन्डा गैया आरो इउपिपिएलआ मोनसे गिदिर एजेन्डा दं जाहैबाय जेरैहाय दा सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुर बेयाव थानाय बर' फिसाफोरनि गामिफोरखौ बिटिआरआव सोसननांगौ हाग्रामाया बुंदोंमोन दरसेबो गामि हाबा थगायदोंसो होननानै खिन्थु जोङो 4.5 बोसोराव 60 गामि सोनायनि बाथ्राखौ बयबो मिथिगौ खिन्थु बे 60 गामिया 60 नङा जोङो मोनथाम मोनब्रै गामिखौ साबजिउम खालामनानै ज' खालामनानै मोनसे गामि बानायनो थांनायाव 60 जाहैदों खिन्थु दा एक्सुवेलि गामिया 235 ना 36 गामि बिदि हाबनानै दंफैयो जों डिमान्ड खालामनाय रोखोम एडिशनेलि 250 बा 235 गामि हाबदेरोबानो जोंनि दाबि खालामनाय गामिफोरा जोबहैयोबो दा जों बेखौ सोनो हाबाय जायनि थाखाय 45,000 गोदान भटार्सआ दा बिटिसिआव भट होसिगोन दा रौतायाव 15,000 धनसिरियाव 17,000 हरिसिङायाव 13,000 बिसोर गोदान भट होनो मोनजेनबाय बे मोनसे एजेन्डा जोंहा आरो गामि सोबावनांगौ दं सेकेन्ड जाहैबाय एनडिएफबिनि केडार्सफोरखौ रिहेबिलिटेसननि जि प्रसेस माने रिहेबिलिटेसन ग्रेन्टखौथ' होबाय बयनोबो फ्राय होबाय साफा सानै दंबावो बेखौबो होगोन आरो मार्टिस न'खरफोरनो जोङो एक्सग्रेसिया होनायनि बाथ्रा फैदों आरो फारसेथिं दा बयनोबो लेन्ड राइट होनायनि बाथ्रा फैदों मेइनलि जों बर' फिसाफोरा हाग्रा ओनसोलाव थादों बा कास्टलेण्डआव थादों बहुतनावनो हा फाट्टा गैया दा माने फ्राय माने 3,35,000 or 36,000 मानसिफोरनो हा फाट्टाबो होबाय आरो बेनि गेजेराव बुंनो थाङोबा बयनिफ्राय बांसिना जों थागिबि बर' फिसाफ्रानो मोनदों बेफोर मोनसे एजेन्डा थाबाय जोंहा फारसेथिङै पिसआ मोनसे प्रसेस जे एनडिएफबिआ जे 36 बा 40 इयार्स
आर्म स्ट्रागल खालामनानै हाग्रायाव दंमोन बेनिफ्राय पिस प्रसेसआव फैबाय मा मोनदों मा मोनाखै बे बारा गिदिर बाथ्रा नङा खिन्थु जि एकर्ड खालामदों बेखौनो जुदि मिनिंफुलि लांनो हायो नोङो अब्ला जोंनि एचिभमेन्टआ बिराद गिदिर जायो आरो हिस्ट्रियाबो गिदिर जायो BLT हिस्ट्रियाबो बिराद गिदिर हिस्ट्रि जानानै थागोन बेखौ रावबो बावा खिन्थु BLTनि नेताफ्रा गावसोरनो सेन्सिबोलबो जानांगौ आरो वाइसबो जानांगोन अब्लासो बे हिस्ट्रिखौ बयबो रेसपेक्ट होगोन दा NDBफ्राबो वाइसबो जानांगोन सेन्सिबोलबो जानांगोन अब्ला बे हिस्ट्रिखौ रेसपेक्ट होगोन नोंसोरो एकर्ड खालामदों बेनि मिनिङा बे नङा बे एकर्डआ नोंनि बा बे हिस्ट्रिया नोंनि जानांगौ बे हिस्ट्रियाबो जाथिनिसो खारन जाथिया नोंथ' सासे मानसिल'सो नेता हिसाबै खिन्थु 99% जाथिया नोंजों गसंफायामोनबा नों बबाव एकर्ड खालामदोंमोन to credit goes to the people मानसिफोरनियाव आं जुदि दिनै मोनसे आफादनि आफादगिरिमोन साप'ज मोनसे एकर्डखौ आं जुदि सिगनेचार होयोमोनबा थ' बे क्रेडिटआ आंनि नङा बे क्रेडिटआ एन्टायार जाथिनिनो खारन आंथ' मोनसे बे जाथियाव दिनै 35 लाख पपुलेसन BTCआव दङबा बेनि गेजेराव आंल'सो सासेल'सो मानसि आङो होमबा आं मानो क्रेडिटखौ लानो जोंनाव बे इग'आ थानो नाङा जे आं एकर्ड खालामदों बे एकर्डआ आंनि हिस्ट्रियाबो आंनि थ' हिसाबै जोंहा मोनसे एजेन्डा दङ आरो जोंहा दा मोनसे दा इण्डियान इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि IIT बा IIM बा केन्सार इन्सटिटिउट मेनेजमेन्ट इन्सटिटिउट एग्रिकालसार इन्सटिटिउट इउनिभार्सिटि दिनैहाय दा बगुरिबारियाव माने रेलवे कस्ट फेक्टरि बेफोर गासिबो पाइपलाइनाव दङ रेलवे कस्ट फेक्टरियाथ' अलमस्ट सेंसन जानायनि लामायावनो दङ थ' बाहाय हाजार हाजार मानसिफोरनि एमप्लयमेन्टनि बाथ्रा फैदों इडुकेसननि बाथ्रा फैदों स' जोङो BTCआ बेसेबां पावार दं बे गिदिर बाथ्रा नङा खिन्थु बिनिफ्राय जि पावार दङ बेजोंनो बेस्ट अफ दि बेस्ट पारफरमेन्सखौ होनानै मोनसे बियो बयनिबो गेजेरावनो सारा भारतनि गेजेरावनो मख'जानाय आरो नोजोराव गोग्लैनाय मोनसे जायगा जानांगौ बे जाहैबाय मोनसे बिराद गिदिर मोनसे प्लेनिं सिमां आसो एफा गिदिर एजेन्डा थानाय बे हानजानोनो रायजो राजाया जुदि मदद होनानै भट होयोबा बे सिमाङाबो जाफुंजोबगोन गासिबो आरो जुदि रायजो राजाया बेखौबो नाङा जोंनो मानसिखौ नांगौ जों उमुखखौ मोजां मोनो खामानि मावबाबो मावाबाबो जों बेनोनो होगोन रायजो राजा बिदि सानोबाथ' जोंबो हेल्पलेस ओंखायनो दा परिबेसफोरखौ जों नुदों जोङो UPPL हिसाबै BJPआ नंगौ बिराद टाइट बा मोनसे वेबखौ लाबोनो नाजादों खिन्थु बिसिनि इन्टारनेल जि अर्गानाइजेसनेल भेटि बा सेटिं बियो BTCखौ दखल खालामनो हानाय खुनु कन्डिसनाव गैया बिसोर खम भट देरहागोन माखासे सिट देरहागोन बिसोरो आरो जों बेखौ ओंखायनो गिनोबो नाङा आरो कंग्रेसआसो दासो बिगिनिं माने बिसोरो मालाबा BTCखौ गारनानै दोनबायमोन बिगिनिं खालामबाय AJPआ खालामबाय थ' जोंहा गिनांगौ गैया जोङो जायगा BJPनि एगेन्स्टआव फाइट खालामगोन जोङो जेरैहाय दतमायाव प्रमद बर'आ मनरन्जननि एगेन्स्टआव फाइट खालामनो थांगासिनो दं जिहेतु दा खुनु BJP आरो UPPL खुनु तालमेल गैया खुनु एलायन्सनि बाथ्रा गैया खोनानो मोन्दों बिभिन्न सर्स मिडिया टेडिया हाग्रामायासो थारमाने प्रमद बर' आरो BJPनि गेजेराव मोनसे गेप्स जाबाय होननानै मोनसे चान्स लानो नाजाबाय थानाय खोनाबाय थायो जोङो मिडियानि गेजेरजों आरोखि जे हाबैनो खिन्थु हायाखै बेबो लोगोसेयैनो दिनैहाय बनरगावआव रबिराम ब्रह्म आरो राजिब बांगालनि गेजेराव फाइट जागोन आरो जों भाबा हाग्रामानि एगेन्स्टआव जुजिगोन जेरैहाय नैबे दा बावखुंग्रियाव दनेस्वर गयारिया BPFनि आरो जोंना फेरेंगा रनजित बसुमतारिया जोंनि UPPLनि दा ओरैबायदि फ्रास्ट्रेसनाव थांबाय बिसोर बावखुंग्रियाव दानि आरम्भनिफ्रायनो जागायजेननायनिफ्रायनो भायलेन्स गारि बुख्रुबनाय न' बुख्रुबनाय बेफोर मोजां साइन नङा आङो मोनसे समाव वार्निंबो होखादोंमोन जे मोनसे सोरबा भातृघाटी बा न'खरनि दावहा लाबोफिननायनि मोनसे परिकल्पना खालामगासिनो दं होननानैबो फेसबुकाव आङो पस्ट होनानै बे मोनसे बिराद सर्साबो जादोंमोन दिनै बे प्रमानफोरबो जाबोगासिनो दङ ओंखायनो आं सानो जा BTC एरियायाव दा जि 40टा समस्ति बेनि गेजेराव UPPLआ 2/3 मेजरिटि मोननायनि लामायाव थांगासिनो दं
मिथिनो नाजागोन जिहेतु नैबे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा नेशनेल लेभेलनि बिथांमोननि जिखिनि एजेन्डा एबा बिथांमोननि जिखिनि बाथ्रा सब मिशन बिटिआर फोसावनानै जिहेतु हाबनायखौ नुनो मोनदों जा स्पेशेलि नोंथांमोननिया रायजो राजाफोरनि गेजेराव थांनाय आरो रायजो राजाफोरजों जे बिसायख'थि फोसावदिंनि एजेन्डाया मा जागोन दा बिथांमोना मिशन बिटिआर नोंथांमोना मा जागोन नेशनेल पार्टीफोरनि जि एजेन्डा बे मिशन बिटिआर फोसावनायाव मोनसे इन्टेनसन दं बिसोर बिटिसि दखल खालामनो नागिरो बा बिटिसिनि पावारखौ जानो लुबैयो आरो जोंनि डिफारेन्सआ बेनो जों बिटिसिखौ सेवा खालामनो लुबैयो सार्भिस खालामनो लुबैयो आरो बिटिसिनि रायजो राजाफोरनि साफ्रोमबो न'खरनि अर्थनैतिक अबस्था रांखान्थि हालोदफोरखौ जौगाखांहोनानै बेनि गेजेरनिफ्रायनो बेस्ट अफ दि बेस्ट स्टुडेन्ट ओंखारनांगौ आरो केरियार मोजां केरियार लानानै गथ'फ्रा साक्सेसफुल जानांगौ सेंग्रा सिख्लाफ्रा आरो जोंनि न'खर मोनफ्रोमनिफ्रायबो एन्टारप्रेनियरशिप एबा बिजनेसमेन मानसि ओंखारनांगौ बे एग्रिकालचाराव माने मेकानाइज एग्रिकालचार बायदि डेभेलप मोनसे एग्रिकालचार सिस्टेमखौ लाबोनानै जों एग्र' सेक्टरखौ डेभेलप खालामनांगौ जोंनि फरेस्ट बेस इन्डास्ट्रि फरेस्ट बेस इन्डास्ट्रियाव दा बुंनो थाङोबा बिटिसिआ मोनसे पावारबो मोननो थांगासिनो दं जि माने फरेस्टनि प्रडाक्टफोरनि सायाव टेक्स आरो जि फ्लाइवुडनिफ्राय लानानै बायदिसिना फिसा इन्डास्ट्रिखौ बिटिसिआ गावनो गाव खालामनो हानाय अबस्थायावबो दङ दा जोंहा मिशन बिटिसिआ बेनो जे जोङो कमप्लिटलि दहाय बुंनाय बादिनो बाहाय एकर्ड इमप्लिमेन्टेसनबो दं डेभेलपमेन्टबो दङ आरो अल इन्डिया लेभेलाव जेरैहाय दा नरेन्द्र मदि भारतनि प्रधान मन्त्रिया मोनसे मडेल हिसाबै बिटिसिनि डेभेलपमेन्ट आरो पिस मडेलखौ लानो हमदों जे नोंथांमोना मिथिब्ला मोजां मोनगोन जे दा दिनैहाय काश्मीराव मिलिटेन्टफ्रा सारेन्डार जायो बा नक्सालफ्रा सारेन्डार जायो खिन्थु पिस प्रसेसा बोरै साक्सेस जायो बिनि ओरिएन्टेसन एबा टिचिंखौ बड'लेण्ड ओनसोलनि मानसिफ्रा हैनांगौ होननानै दा मोनसे इन्टारेक्सन प्रग्रामफ्राबो जालांबाय थादों नक्साल एरियाफ्राव खारन बे पिस मडेला बिटिसिनिनो थ' बाहाय सासे मानसिया ग्रेजुवेट मानसि आरो सासेयाबो ग्रेजुवेट मानसि सानैबो लेखा गोरों खिन्थु सासेया मा जाहैबाय जानाय लोंनाय रंजानाय मानसिफोरखौ खुसि खालामनानै दोननाय रंजा बाजाजोंनो बेबादियैनो सरकार सालायनो लुबैयो आरो मानसिफ्रा सासे मानसिया जाहैबाय बियो सानैबो ग्रेजुवेट खिन्थु बिनि सिन्थाया आलादा दा जों जि बक्सआव हाबनानै दं जि सिमाव हाबनानै दं बे सिमानिफ्राय बरननानै लांनानै गुवार माने बुहुमाव जोंनि बड'लेण्डनि मानसिफोरखौ सिनाखि खालामहैनांगौ लांनांगौ आरो जेरैबो बिथिङाव जौगानाय लाबोनांगौ दा भारतबर्षआ दिनैहाय डेभेलप मोनसे नेसन जानो थांनायाव आगोलाव मा जायोमोन जोंनि भारताव थानाय इन्डास्ट्रियेलिस्टफ्राल'नो इनभेस्ट खालामोमोन बाहाय खिन्थु लासैनो नरेन्द्र मदिया फैनायनि उनाव एनआरआइ इन्डियानि कनसेप्ट फैदों दा भारतनि बाहेरायाव थाहैनानै सोरबा आमेरिका इंलेण्डआव सिटिजेनशिप लाहैनाय मानसिफ्राबो इन्डियायाव इनभेस्ट खालामफिननो हमदों थ' बे मोनसे साइकेल माने फैसानि मोनसे साइकेल बे केपिटेलनि माने बे रटेट जालायबाय थादों बाहेरानि फैसायाबो इन्डियायाव हाबदों आरो इन्डियानि फैसाया बाहेरायाव थांदों बे जाहैबाय मोनसे बिजनेस स्ट्रेटेजि आरो बेजों इन्डिया डेभेलप जादों जे बड'लेण्डखौबो डेभेलप खालामनांगौबा जोंनि मानसिफ्रा सोरबा 1 कौटिनि मालिकआबो इनभेस्टर जानांगौ इनभेस्टमेन्टनि जे मेन्टेलिटिखौ डेभेलप खालामनांगौ आरो दिनै दा हमनानै लादो गेलेफु माइन्डफुलनेस सिटि जाबोगासिनो दङ गेलेफुनिफ्राय सामथाइबारि बङाइगाव माने ओरैहाय कारिगाव बे लेभेलाव बे एरियाफोराव मोनसे गिदिर इनभेस्टमेन्ट जानो थांगासिनो दं भुटाननि राजायाबो सानसे आसामाव फैदोंमोन आंबो दंमोन डेलिगेसनाव आसामनि चिफ मिनिस्टारजों लोगोसे बुंदों मा भुटाना गेलेफु माइन्डफुलनेस सिटि जायोब्लाबो बेयो मोनसे सिटिल' जागोन वर्ल्ड क्लास बाहाय मानसिफ्रा थांगोन थाहैगोन टुरिजमनि थाखाय इन्डास्ट्रिया खुब खम जागोन खारन हाजोआव जों इन्डास्ट्रि बारा बानायनो हाया खिन्थु बेखौ बेस खालामनानै इन्डास्ट्रिया डाउनस्ट्रिम आसामाव जाफैगोन बड'लेण्ड एरियायाव जेरै दादगिरिनिफ्राय लानानै सामथाइबारिसिम बाहाय रेसर्ट हटेल बिजनेस मा बिजनेस गासिबो ग्र' जाबोगासिनो दङ थ' बेफोराव इनभेस्ट खालामनो रेडि नङा नोंलाय जोंनि फैसा गोनां मानसिफ्रा थाखाल' दङ बिल्डिं बानायबाय हा बायबाय गारि बायबाय आरो बेनिफ्राय बाहेरानि बेंकफ्राव जमा खालामनानै दोनहैबाय स' वेदार इउ आर इन्टारेस्टेड टु इनभेस्ट योर केपिटेल फर द डेभेलपमेन्ट अफ योर अन एरिया थ' बे मोनसे बिराद गिदिर कुइसन जादों आरो बेखौ प्लेनिं खालामनो हाग्रा मानसिया
मोनसे गावनावनो मोनसे आइडिया थाखाबासो कनसेप्ट थायोबासो डेभेलप खालामनो हायो डेट मिन्स माने केपिटेल रल केपिटेल माने इनभेस्टमेन्टनि जि मोनसे परिबेस जों बेखौ लाबोनांगौ जेने आदानिया दिनैहाय थार्मेल पावार प्रजेक्ट लाबोनो नागिरदों सिम्पलि मानसिफ्रा बे जायगायाव जानो मोना दस्रायाव जा होननायमोनब्ला हामगौमोन जायफ्रा प्रटेस्ट खालामदों खिन्थु बिसोर प्रटेस्ट खालामहैबाय ब्लाइन्डलि खारन पलिटिकेल मटिभजों खालामबाय आरो जे जिनिसखौ दा इन्डियानि खुनु जायगायाव खालामा अपोजिसनाबो खालामा बिसोर बुंनांगौमोन मा दस्रा जायगायाव खालामहै आन इन्डास्ट्रिखौ जोंनो नांगौ खिन्थु बिसोर ब्लाइन्डलि ओरैबायदि अपोज खालामबाय आदानि कम्पानि गबेक आदानि गबेक थारमाने जोंनो इनभेस्टमेन्ट नाङा दा इन्डियायावथ' प्रेमजि आजिम प्रेमजिमोन दङ बा सोरबा टाटा दङ सोरबा आदानि दङ रिलायन्स दङ बिसोरनि अनगायै इनभेस्टरा सोर दं फालाय इन्डियायावलाय थ' मोनसे मोननै इनभेस्टमेन्टखौ जों जुदि बाहाय लाबोनो हाया जोंनि एरियायाव इक'नमिक ग्रथआ बोरै फैगोन फालाय प्लेनिङा बेनो जोंना मिसना बेनो जों इक'नमिकेलि फुल्लि ग्रोन आप मोनसे एरियायाव जोङो डेभेलप खालामनांगौ आरो जोंनि साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरखौ माने हायार एडुकेसननिफ्राय लानानै टेक्निकेल एडुकेसन आरो स्किल एडुकेसना बिराद गिदिर मोनसे एरिया दा बाहायनो बांसिन इयुथ्सफ्रा एमप्लयमेन्ट जानायनि मोनसे सुजुग दङ दा स्किल एडुकेसनखौ बांसिन जों गोसो होनांगोन बाहाय दा आसामाव स्किल इउनिभार्सिटि बानायनो थांदों दा दरंआव जागासिनो दङ दा नों जेला स्किल जागोन बा लेबरेटरियान टेकनिशियान बा नार्सिंनिफ्राय लानानै गासिबो मोनसे स्किल आरो जेला स्किल इयुथ्सफ्रा ओंखारगोन बाहाय प्राइभेट सेक्टरावबो सार्भिस सेक्टराव आरो सोरबा रिसेपसनिस्टनिफ्राय सोरबा माने टेकनिशियाननिफ्राय लानानै गासिबो जोंनि गथ'फ्रानो जेलानाखि कब्जा खालामगोन बा जोंनि इक'नमिया बाहेरायाव थांनाय नङा that will be the real development of the area थ' बेखायनो जोंहा मिसना बेनो जे कमप्लिटलि डेभेलप बिटिसि जों बेखौनो लानानै आवगायलांगोन डेभेलपमेन्ट इनक्लुड्स एभ्रिथिं डेभेलपमेन्ट होननानै बुङोबा हिउमेन डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै फिजिकेल डेभेलपमेन्ट आरो इक'नमिक डेभेलपमेन्ट गासिबो फैजोबो मिथिनो नाजागोन राजखान्थिखौ एसे सावरायबावगोन नाथाय बेनि अनगायैबो जों नोंथांमोननि खुंथाय समाव जों नुनो मोन्दों जे जायखौ जों आसामनि जे थागिबि सुबुंफोर आरो गुबुन गुबुन हारिफोरखौ हादरनि बिथां गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मोदी बिथां अमित शाह बिथांमोना जे मोनसे बाख्नायनाय बर' हारिखौ मोनसे बाख्नायनायखौ जों नुनो मोन्दों नाथाय सिगांनि जुदि बोसोरखौ बा समाव जों जुदि नोजोर होयोब्ला बेफोरबायदि हादरनि सासे बिदि बाख्नायनायखौ जों खोनायाखै एबा नुनो मोननायाव जों नुनो मोनाखै नाथाय नोंथांमोननि बे सरकारा बा नोंथांमोननि बे UPPL राजखान्थि हान्जा दैदेनबाय थानाय बै समनि सरकारा बेखौ लाबोनो हादों नाजानाया बोरै जानाय माबोरै बेसिमहालागै जोंनि एचिभमेन्ट बे जाहैबाय मा सोरबा जुदि नेसननि सोरबा प्राइम मिनिस्टारा जोंखौ बाख्नायनो गोनां जादोंबा बेखौ मोनसे दान होननानै लानो नाङा आरोखि मोनसे गिफ्ट होननानै लानो नाङा बे बाख्नायनो गोनां जादों खारन जोंनि एचिभमेन्ट खारन नों स्पर्ट्सआव बहुद डेभेलप जाबाय इडुकेसनावबो दिनै डेभेलप जागासिनो दङ आरो जोंनि गथ'फ्रा बबाव गैया फालाय दिनै DRDOनिफ्राय लानानै DRDO साइन्टिस्टनिफ्राय लानानै डक्टर इन्जिनियार जेरावबो अल इन्डिया बर' मानसि गोसारनो हमदों दिनैहाय आरो जोंनि कालचारनि प्रति जि कमिटमेन्ट जों बर' जाथिया गावनि राव हारिमुखौ जेरैबायदि मोजां मोनो स' बेखौ आङो गोबां नेसनेल सेमिनारफ्राव बाहागो लायो जे बर'बादि जाथि हयथ' गैया गावनि राव हारिमुखौ एसेबां मोजां मोननो हानाय गुबुनफ्राबो मोजां मोनो खिन्थु बर'फोरना कमप्लिटलि मोनसे डेडिकेसनजों फैयो थ' बेफोर गासिबो नोंनि एचिभमेन्ट मोननै एकर्ड जालांबाय बिनि थाखाय आङो BLTनोबो क्रेडिटखौ होगोन आरो NDBनोबो एबसुनोबो गासिबो BLTनि एकर्ड NDBनि एकर्ड गासैयावबो एबसुआ मेजर रल लाबोजोबदों आंनो प्रेसिडेन्टमोन एबसुनि बेखौ सोरबा खुगाजों नङा होनबाबो हिस्ट्रियासो हा दोनखोमानो फालाय हाथ' एबसु नङामोनब्ला हयथ'बा बेबादि मोनसे इनक्लुसिभ एकर्डआबो जाहैनाय नङामोन दा बे एचिभमेन्टफोरा बे मोननै एकर्डनि एचिभमेन्टआ नोंनि स्टेटासखौ बर'नि स्टेटासखौ सारा दुनियायाव बिराद गोजौआव लांदों आरो जेब्लानाखि पिस एकर्ड जाबाय NDFBआ जे सभरेन कान्ट्रि बिग्रा मोनसे ग्रुपआ ओंखारबोनानै दिनै मोनसे एकर्डआव पिस प्रसेसआव फैबाय सारा इन्डिया बा सारा वर्ल्डआवनो इन्टारनेसनेलि बे मोनसे साबजेक्ट अफ डिसकासन पइन्ट अफ डिसकासन जाफैदों जायनि थाखाय दा बड'लेण्डखौ नायनो फैयो दा बाहाय दा एरिमिसनजों मोनसे आइडेन्टिटि जाफैबाय
दा बागुरुम्बाया 10,000 बागुरुम्बा मोसानानै मोनसे गोदान कालचारेल आइडेन्टिटि जों लाबोनो थांगासिनो दङ थ' बेखौ नायनानै बर'फोरनि जि मोनसे डेडिकेसन आरो जि मोनसे गावखौनो गाव इनभल्भमेन्ट जाथिखौ दानायाव जेसे गोसो होनानै जे मावबोदों एचिभमेन्टबो फैबाय दिनैहाय रोड नेटवर्कआव दिनैहाय लामा सामानि नेटवर्कआव जुदि नायोबा जे बिनि थाखाय आं आगोलनि गभर्नमेन्टखौबो बाख्नायगोन दानि गभर्नमेन्टखौबो आं बाख्नायनो गोनां जागोन खावसेयाव लामायाव जे बिहार बादिया मोनसे ओल्ड एज माने एज ओल्ड मोनसे स्टेट बा महाराष्ट्र बा यूपी बादिया किन्तु बड'लेण्डआव जेरैहाय रोड कमिउनिकेसन बा रोड कमिउनिकेसन नेटवर्कआ जेबादि डेभेलप थ' बिहारनि बा यूपीनि बहुत जायगायाव बेबायदि लामा मोननो थाङा आसामनिनो बहुत जायगायाव दासिमबो जेनेबा हाइलाकान्दिनि बाथ्रा फैदों हारसिङिमारि बा ओरैहाय हाइलाकान्दी साउथ सालमारा बे एरियानि बाथ्रा फैदों जुदि बेफोरखौ नायो धुबुरीनि बहुत जायगाफ्राव जुदि नायो बा आपार आसामनि बहुत जायगायावबो बिटिसिआव जेरैबायदि रोड कमिउनिकेसना डेभेलप जादों बेबायदि डेभेलप जायाखै इन्स्टिटिउसनफ्रा फैगासिनो दङ स्पर्ट्स इनफ्रास्ट्राक्चार फैगासिनो दङ जों ओंखायनो वी आर थेंकफुल टू दि प्राइम मिनिस्टार एंड द होम मिनिस्टार अल्सो जे बे जे रियेलिटिखौ रिकगनिसन होदों मोननै डिफारेन्स थायो जे सोरबाया रियेलिटिखौ नुनानैबो नोंखौ नेग्लेक्ट खालामो होननानै इगनर खालामो रिकगनिसन होआ नाथाय बिसोर रियेलिटिखौ रिकगनिसन होफैदों जायनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ दिल्ली बादि कैलास कल'नियाव माने स्टेचु गायसनहैबाय लोगोसेयैनो लामानि नाम होबाय स' यार बियन्ड इमेजिनेशन माने nobody could think about this kind of achievement मालाबा जों सानदोंमोन ना बड'फाया दिल्लीयाव जे बड'फानि मुर्तिया बिखा फोरदारनांगौ समायगोन किन्तु दिनै नरेन्द्र मदिनि दिनाव फिसा फिसा जातिफोरनि बिर बिरांगनाफोरखौ दिल्लीयावबो राजधानियावबो सिक्रिटि होनायनि जे मोनसे सिन्था जेरैहाय दा बिरसा मुन्डा सिधु कानुनिफ्राय लानानै बिर सिलारायाबो सानसे हयतोबा जायगा मोनहैगोन बा बड'फाया जायगा मोनहैग्रोबाय थ' बे एचिभमेन्टफ्रा खुबै जोंनि थाखाय गिदिर मोनसे मर्यादा होनजायो सारा प्रिथिबियावनो आरो बर'आ दिनैहाय गावखौ आइडेन्टिफाइ खालामफिननो दरखार गैया जों आमेरिकायाव थां बा लण्डनाव थां एन्ड व्हाट इउ आर जुदि सोङो सोरबा वी आर बड' अ येस इउ आर बड' बे रिप्लाइआ अट'मेटिकेलि फैयो खारन जों दा बर'फ्रा गावखौ आमेरिकायाव बा निउयर्कआव थांनानै फोसावनोबो दरखार गैया बिसोर फैयै फैयै नायफैगासिनो दं ससियेल मिडिया नेटवर्कनि गेजेरजों जे बेफोर जाहैबाय बिराद गिदिर एचिभमेन्ट मोनसे जाथिनि थाखाय जोङो एचिभमेन्टखौ एचिभमेन्ट मानिनांगोन आङो दिनै बाहाय जदों आं दा UPPL नि लिडार आरो पलिटिकेल माने राजनैतिक धर्मआव बुङोबा आं अपोजिशनखौ बाख्नायनो नाङा आं बाख्नायाखै हाग्रामा बिजननि आंखाल जि दं बेखौ लानानै मशगुल खालामनानै बेखौ मावनानै थांनानै थानो नाजायो बे खिन्थु गोदान बिजनाव लांनो नागिरा आरो जोंना शिफ्टिं जानो नागिरा बुस्थुआ जों इयुथ जेनेरेसनखौ जे गोदान गोदान वर्ल्डआव माने आइडेन्टिफाइ खालामलांनांगौ बे गतानुगति ट्रेडिसनेल लामा बानायनाय दालां बानायनाय बिल्डिं बानायनाय बाहायनो बे आबाद जायनि थाखाय 70 बोसोरावबो मेजर मोनसे चेन्ज नुवाखिसै जोङो खिन्थु 4.5 बोसोराव जोंनि एक्सप'जारा बिराद भास्ट जाबाय आरो वर्ल्ड वाइड थ' बेयो जोबोद मोनसे गिदिर डिफारेन्स राजखान्थियारि बाथ्रा दान्थेलायनाय एसे नोंथांनिफ्राय मिथिनो थाखाय नाजागोन जे मोनसे मख'नायखौ जों नुनो मोन्दों जे फारसेथिं बिटिआर गोजोन गोरोबथाखौ गनाया एबा बिटिआर गोजोन गोरोबथाया संबिधाननि नङा होननानै बेरेखादों एबा बिपिएफ राजखान्थि हान्जाया बुङो नाथाय गुबुन फारसेजों सानजा फारसे सिमा बारायनायाव बिथांमोना मोनसे हांखुर एबा बिथांमोना बे समाव बिसायख'थि फोसावदिंनि थाखाय जानजि खाफ्रानानै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोन्दों मा बुंगोन बे समाव नाय मोनसे खोथाया मा पलिटिक्सआवनो था मा हान्जानि नेताफ्रा माने रियेलिटिजों बाराद्राय फाइट खालामनो नाङा बा क्लेश खालामनो नाङा स' सिमा बारायगोना रियेलिटि बै समाव जायाखै दा जाबाय बे मोनसे रियेलिटि बियो आरो बिटिसिनि कनस्टिटिउसन एमेन्डमेन्टआ दिनैसिम जाथ'वाखै गाबोन जागोन बेबो रियेलिटि 125 एमेन्डमेन्ट बायदिसिना एमेन्डमेन्ट गासिबो फैफाजोबगोन बेबो रियेलिटि बे मास मोनसे लेट जानो हागौ मोननै लेट जानो हागौ बेखौ रावबो होबथानो हाया इभेन गाबोन जुदि हाग्रामाया सोरनिबा मोनसे ब्लेसिं लानानै जुदि बिटिसिआव शिफ्ट जाफैफिनो सरकारानो सालायो
अब्लाबो बे कन्स्टिटिउसन एमेन्डमेन्टखौ बे होबथानो हाया बेखौनो मावनांगोन बियो स' बे रियेलिटिजों बारा चेलेन्ज खालामनो नाङा आरो थ' हाग्रामाया बे जिनिसखौ पलिटिकेल रिजनाव सनितपुर बिश्वनाथाव गामिया हाबा होननानै मोनसे गिदिर चेलेन्ज होफ्लांबाय बिनिफ्राय गामि हाबा होननानै खिन्थु इलेक्सननि आगोलनो बेहाय 60 गामि हाबफैबाय दहायनो आं बुंदों 60 गामिया 60 नङा 235 or 36 बिदि मोनसे गामि माने मोननै मोनथाम गामिखौ साबजिउम खालाम मोनसे गामि बानायनानै जानायाव 60 आव फैदों एनादार माने बिदिनो 200 बा 250 बेबायदि गामिखौ सोनायनि लामायाव दंगासिनो दं आरो बे दा मोनसे माबायाव दंबाय थायो दा बे जानायनि उनाव समस्तिया डेलिमिटेसन जागोन कमप्लिटलि 60 नाम्बार माने जि MCLA नि काउन्सिलनि हाउस जानो थांगासिनो दं जेराव दा बेवहाय एसे कनफिउजन दं 60 आव नमिनेटेड 6 लानानै इलेक्टेडा 54 जायो ना 6 माने 60 माने इलेक्टेड आरो एनादार 6 माने बिदिबा 66 जायो नामा दा बेखौ नायोबा फाइनान्सियेल इमप्लिकेशनखौ नायनांगौ जायो काउन्सिल बादियाव more than 60 numbers MCLA खौ मेनेज खालामनांगौ फाइनान्सियेल इमप्लिकेशन लिगेल इमप्लिकेशन खोथा दङ ओंखायनो 60 मेम्बार जाहैनो हागौ बेबो जाहैनाया रियेलिटि बेखौबो चेलेन्ज खालामनानै लाब गैया खिन्थु दिनै मा जाहैबाय जों जेबो बुंनाङा खिन्थु सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुराव गोदान गामिया जुदि BTC आव हाबोबा राजनिति गारनायनि बाथ्रा बुंदोंमोन बियो जोबोद माबा माबि बुंदों आरो बियो आरो बहुत माने जंखायदों नाथाय दिनै बे जायगायाव थांनानै भट बिबाय बियो दाना रायजोफ्रानो प्रश्न खालामबाय नोंनोथ' बे जायगाखौ नाङासो होनदोंमोन नों मानो फैदों दिनैलाय सोर जेनखौ बाहायलायदो एक्सुवेलि सासे फारसाइटेड लिडारा ओरैबायदि खोथा बुंनो नाङा जे नियार फिउचाराव गाव जाहाथे बेजोंनो डिफिट जाहैनो गोनां जायो माने जाहाथे जेननो गोनां जायो बेबायदि जेननो गोनां जालायनाय बाथ्राफोरखौ बुङैया मोजां आरो गामिया हाबगोन 200-250 हाबबावाबाबो 100-150 हाबबावगोन बा 200-250 हाबबावगोन जोंनि जास्टिफिकेशननि सायावसो सोनारगोन आरो दा जों जुदि बेबाराव जों UPPL आ मोनसे मेजरिटि लानानै गावनो गाव गभर्नमेन्ट दानो हानाय क्षमता फैयोबा गाबोन जों हयथ' 15टा एसेम्बलि सेगमेन्टआव 12-13टाखौ UPPL आनो देरहाहैनोबो हागौ अब्ला जोङो स्टेटआव बिराद पावारफुल जाहैगोन जों पावारफुल जायोबा खारन बे स्टेटआव डिसपुटआव पावारफुल जाहैनांगौ जायो दिनै जों 7जनल' केबिनेट मिनिस्टार आं हिसाबै दङ आरो बेसेबांबा बुरजा केबिनेट मिनिस्टारनि गेजेराव आं सिंगल आउट जायो डिसिसनाव हयथ'बा आं मेजरिटि जानो हाया खिन्थु जों 15 जन जाहैयो आरो बुंनोथ' हाया दानि रुलिं पार्टिनि नाम्बाराबोथ' बेसेबां थाहैगोन थाहैया जोंनि इम्पर्टेन्सआ बारा जाहैगोन थ' अब्ला जोङो जोंनि दाबिफोरखौ जाफुंजोबनायाव जोङो मदद मोनगोन बा जोङो जाफुंहोनो हागोन दा BPFनि जि कन्डिसन आं साधारन खोथाखौनो बुंनो नागिरदों 17 बोसोर सासननि उनावहाय जिहेतु बिसोरो डाउनफलाव फैबाय थ' बेबायदि पार्टिफ्रा नर्मेलि कामबेक जाफिननाया खम 66 एरियायाव जेरै कार्बि आंलंनि हिस्ट्रिखौ नायो NCLSनिखौ कामबेक जाफिना आरो ग्राफआ डाउन जालांबाय थायो बे हिसाबै बिसोरजों सिम्पल मेजरिटि लानानै गभर्नमेन्ट बानायनाय काउन्सिलाव आरो 15टा सिटनि 12-13टा देरहानाय बे मालाबाबो जानाय नङा बेयो जाहैबाय UPPL जों जागोन ओंखायनो रायजो राजाफ्रा खेबसे 5 बोसोराव जोङो फुल मोनसे पावार लानानै फुल स्ट्रेंथ लानानै गभर्नमेन्ट सालायनायनि बाथ्राखौ जोङो सानोब्ला जों दा UPPL खौ मदद होयोबा बे जाफुंहैनो हागौ बेनि गेजेरावनो आं मिथिनो थाखाय नाजागोन जिहेतु नोंथांमोना बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ मावफुंनायाव जोबोदनो मोनसे मावफुंबायबो थादों आरो मावफुंनायनि थाखाय UPPL आ गोबां इनिसिएटिभ लानायखौ जों नुनो मोन्दों नाथायबा बे समाव जुदि पावाराव नैबे BTC आव UPPL आ जुदि फैयाब्ला सानजा फारसे जाखिनि सिमा बांनाय एबा बारायनाय बे मोनसे जेंनायाव गोग्लैगोन नामा मोननै लेभेलाव बे डिसकासना जाबाय थादों मोनसे जाहैबाय एकर्ड इमप्लिमेन्टेशननि ग्रुप दुलाराय बर' फरायसा आफाद NDBनिनो माखासे बिसोर मोनसे रायलायबाय थादों मोनसे गभर्नमेन्ट लेभेल नो डाउट जों जुदि पावाराव फैया बाहाय BPF आ फैनांगौ बे स्ल' डाउन जाखागोनानो खिन्थु बे थाबथानाय नङा बबेबा मोनसे लेभेलाव गभर्नमेन्ट अफ इन्डियाबो कमिटमेन्ट दं हयथ' गामिया जेसेबां हाबनांगौमोन एसेबां हाबहैनाय नङा
बा बियो जि टाइमाव जानांगौ बे टाइमाव जाहैनाय नङा गोदान गभर्नमेन्टआ बेखौ टेकआप खालामफैयोबा जाहैबाय गोदान गभर्नमेन्टआ जुदि टेकआप खालामफैया बे ओरैनो थाबाय बे मोनसे समस्या गैया नङा दङ जोङो दा मानसिफोरखौ एसे थ्रेटेनिं होनाय बादि जायो गिनाय सिगिनाय बादि जायो सिगिनोबो आं गोसो गैया बेजों लोगोसेयैनो दा जोङो बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै जेसेबां डेभेलपमेन्टनि जे प्रजेक्टसफोर दा पाइपलाइनाव दंबाय थायो रेलवे कच फेक्टरि बग्रिबारियाव बाहायथ' हाजार श' सेंग्रा सिख्लाफ्रा माने बरजरायावलाय साबसे मानसि दङ 100 जन मानसि थागोन साख्रि मावनो थाखाय बाखियाथ' बाहेरानिफ्रायनो थांनांगोन तामिल पावार प्रजेक्ट जे आदानि बेबो जेरैखि जाया दस्रा जायगायावबाबो खालामगोन जों बाहाय जुदि मानसिफ्रा हगारा देनां फस्थायनो नाङा खिन्थु बहाबाबो खालामगोन जोङो जुदि सेख'नानै लाङा जोंनिफ्राय आरो बे गिदिंलांफिननांगौबा बड'लेण्ड ओनसोलाव माने इनभेस्टमेन्ट फैनांगौबा एसे गोब्राबसै खारन आदानिया बिराद गिदिर मोनसे कम्पानि आरो बिसोरो मोनसे लबि खालामगोन जे बिटिसिआव खुनु कम्पानि थांनो नाङा इन्डास्ट्रि थांनो नाङा थ' थांजाया थारमाने हा हगारा थ' बेफोर इमेजफ्रा मोजां नङा अल अभार इण्डियायाव बा वर्ल्डआवनो वर्ल्ड वाइड बेबायदि इमेजआ मोजां नङा दाबो हनै बबेबा नगाव बबेबा जागिरद बेफोराव माने हा हु रेडि खालामनानै लेंहरगासिनो दं आदानि कम्पानिखौ आरो बै अपोजिसनाबो अबजेक्सन होआ बाहाय माने इन्डास्ट्रिया मास डेभेलपमेन्ट एन्ड ग्रथआव जोंनि ओनसोलावबो जोंनि इन्डास्ट्रि लाबोनो हायाबा सेंग्रा सिख्लाफ्रा माइग्रेसन जागोन दा केरेला बेंगलर मुम्बाइ माने बेफोराव बिराद माइग्रेट जाहैबाय थादों जायफ्रानोखि हायार जबाव मावो अफिसार मा बिसोर माइग्रेट जालांनांगौ खिन्थु बै जे सिकिउरिटि गार्ड माबा सकिदार मा मावनो थाखाय जे माइग्रेट जालाङो मानसिफ्रा थ' बेखौ जों हमथानांगोन नङाबा पपुलेसन माइग्रेसना ओरैबादि मेसिभ जादों असमिया मानसिफ्राबो सारा वर्ल्डआव माइग्रेट जाबोगासिनो दं जालांगासिनो दं बै गाहाय लेभेलनि खामानि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि खामानि सिकिउरिटि गार्ड मावहैदों माबा मावहैदों हटेल गैया बहाय इन्डास्ट्रि गैया बहाय हस्पिटाल बिजनेसा डेभेलप जायाखै दा जोंनाव एयारपर्ट गैयाबा बहा हस्पिटाल मोजां डेभेलप जानो 5-स्टार हटेल गैयाबा बहा इन्टारनेसनेल गेम फैनो बाहाय बेफोर इनभेस्टमेन्टखौ नांगौबा परिबेसखौ जों बानायना होनांगोन आरो बेफोर इनभेस्टमेन्टआ फैनाय लोगो लोगोनो बैयो माने रिमाइग्रेट जाबोगोन बै माने लवार लेभेल वार्कारफ्रा गासिबो आरो बेयो जोंनि थाखाय मोजां लाबोफिनथारनांगोन असमिया मानसियाबो दा टाटा सेमि कन्डाक्टर जागिरदआव हाजार असमिया सेंग्राफोरखौ लेंहरफिनबाय बिसोरो बाहाय मावफैदो होननानै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि वार्कार्सफोरखौ बाहेरायाव नोङो सोरबा 15,000 बेथन लानानै बाहेरायाव साख्रि मावबालाय नों मा बेसेबां खामायनो हानो खिन्थु गावनि न'आव मावोबा 15,000 बेथनाबो न'खरखौ फिसिनानै एसे सेभिंआवबो थालांनो हागौ जोंबो बे माबायाव लांनो हायाबा जोंनि पपुलेसना माइग्रेट जालांबाय थानोसै बर'फ्रानो माइग्रेट जागासिनो दं बेंगलरावथ' गामिबो बानायलायनानै थाबाय बिसोर आरो फैफिननोबो गोसो गैला दा बेफोर मोजां ट्रेन्ड नङा जोंनि थाखाय ओंखायनो बबे पइन्टआव फैयामोन आङो दहाय फैनाया नैबे जिहेतु थाबथानो हागौ नामा जे बिटिआर गोजोन थाबथानायाथ' एसे बिदिनो दहाय बुंनाया आङो स्ल' डाउन जानाया जागोन जों मोनसे आसाबो होनो हानांगौ मानसिफोरनो हप होनो हानांगौ खिन्थु आं सानो दुलाराय बर' फरायसा आफाद थाबाय आरो एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर थाबाय मोनसे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि कर कमिटिबो दङ दिल्लीयाव बिनि गेजेरजों लासैबाबो खामानिया कन्टिनिउस जालांगोन खिन्थु बियो एसे स्ल' जागोन आरो राजखान्थियारि बाथ्रा दान्थेलायनायाव नोंथांखौ हाग्रामा महिलारिया बुङो आन्डारग्राउन्ड होननानै बुङो आरो बे समाव जाम्बानि बाथ्रायाथ' बेवहाय गोबां बिथांनि खुगानिफ्राय नोंथांमोनखौ बुंनायखौ नुनो मोनो जाम्बा होननाया बेना मोनसे माबासो जालांबाय खुगायाव मोनसे हेबिट बादि जालांबाय आरो जेखि बुङा बे बिमा बिफाखौबो जाम्बा होनफ्लांगोनदां बेयो रायज्लायबा एसे हेबिट बादि जालांबाय आरो बेयो जेरैबायदि सांबादिकफोरखौबो जाम्बा होनो बेखौ आं जेबो साना दे जेबो नङा आरो आंखौ आन्डारग्राउन्ड होननायाथ' बे मोनसे थामुसा होनबा इउजि माने आन्डारग्राउन्ड उरखावग्रा होननो नागिराखै आरो बिसोरो दा आन्डारग्राउन्डआथ' आंनि थाखायथ' गाज्रि सोदोब नङा दे आं जुदि आन्डारग्राउन्डबाथ' हाग्रामाया आंखौ गिनाया दरखार दं आन्डारग्राउन्ड होननाय माथो बे जेरैहाय मोनसे हासि थामसाजों बुंनो नागिरो आंबो हासि थामसाजों बुंनांगौबाथ' आन्डारग्राउन्डआथ' गाज्रि नङा आंनि थाखाय आन्डारग्राउन्ड माने गिनांगोन आंखौ हाग्रामा महिलारिया आन्डारग्राउन्डआथ' रियेल लाइफआव बिसोरनोमोन आंथ' खुनु दिन आन्डारग्राउन्डआव थाङाखै हाग्रामा महिलारिया बिएलटि चेयारमेन जाबाय बे आन्डारग्राउन्डआव थांबाय बियो 5-6 बोसोर
आंथ' खुनुदिन आन्डारग्राउन्डआव थाङाखै हाथियार लानानै साहस देखायनाय आरो हाथियार लायालासेनो हाथियारनि हेंथायै जुजिनाय बिसोरनि साहसा बारा आं जिबनाव हाथियार देयाखै खिन्थु आं हाथियारनि हेंथायै जोंबो जुजिबोदों पुलिस मिलिटारिनि हाथियार गावजों गाव बुथारलायनायनि हाथियार आंनाव बिखायाव मोनसे सत साहस दंखाय आं जुजिबोदों रायजो राजानि अननाय इसोरनि माने भगबाननि जे आशीर्बाद गासिबो लानानै आं दिनैसिम थांनानै दं रियेल आन्डारग्राउन्डआथ' बिसोरसो आन्डारग्राउन्डआव थानानै बिसोर मा मावदों मा मावाखै हिस्ट्रियाथ' आंनाव दंजोबो बुंनो हायोबा आंबो बुंनो हायो आरो नाथाय रुसियानो बिदिनो एसे गाहाय लेभेलनि रुसि बिदिखौनो मोजां मोनो बियो आरो मानसिफ्रा बिदिखौ खुब फुर्ति मोनो हिसाबै बुङो आरो बियो बे जाम्बा होननायाथ' होनजाग्राफ्रा मानो होनजायो आं आसयथो सानो आरो खोथाय जाम्बा सोदोब ओंखारो बियो दाहालागै लिडारशिप क्वालिटिया डेभेलप जानांगौमोन आन्डारग्राउन्डआव थानानै हयथ'बा बेफोरखौ सोलोङाखसै खिन्थु 70 बोसोर सासनाव थानायनि उनाव क्वालिटियाथ' डेभेलप जानांगौ लिडारशिप क्वालिटिया दा जोंबो लाजिलायलाङो मालाबा बिनि खोथा बुंनाय मानाय मालाबा एनडिएनि मिटिं जादों हिन्दीनि लेक्सार होदों अमित शाहबो दं माबो दं सोरबा दं बेफोर लेक्सारफोरखौ आंहाबो गोसोआव दं जों बयबो मिनिग्लुंजोबदों आरो बेनि लेक्सारखौ मिनिनो थाखायथ' थिगैनो दं हासिथाम सानो थाखाय थिगैनो दं खिन्थु सासे लिडार हिसाबै मोनसे एरियाखौ रिप्रेजेन्ट खालामदोंबा प्रमद बर'आ जिबनाव इनफर्मेल खोथा बुङा फर्मेल मिटिङाव इनफर्मेल खोथा बुङा बियो खिन्थु एसे बियो बहुत बांद्राय इनफर्मेल खोथा बुङो आरो सिरियास नङा बियो इसुफोराव बे मोनसे जियानो जा बेहा बे मडेलानो डेभेलप जाबोबाय मानसिफ्राबो बेखौनो मोजां मोनग्राबो दं नालाय माखासे गावनि दुनियाव गाव थाथोंसै आंहा आंनि दुनियाव दं बिटिसिआव हेलिकप्टारनि मोनसे राजखान्थि जों नुबाय थादों जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङा माब्लाबा बुङो थाव गैया माब्लाबा बुङो भारायाव लाबोदों ड्राइभारजों सावरायनो लाबोदों ड्रप खालामनायनिल' माब्लाबा बेखौ रिटार्न खालामनायनि आंहा फैसा गैया बेफोरबायदि मोनसे नुदों जे 22 कौटिनि मोनसे हा फाननायनि मोनसे गुवाहाटियाव ओंखारदों मा फोरमायगोन दा बेखौथ' आङो हेलिकप्टारखौथ' जों UPPLआबो बाहायदों खारन दा बिराद फास्ट जाबाय वर्ल्डआ जों सानसेयाव 10-12 प्रग्राम गानाय गोनां जायो बेखौ गारिजों जुदि राउन्ड खालामजोबनांगौबा गारि खारनानै थावजों ओंखाम जानाय लोंनाय गासैबो टीम खारन जों VIP मानसि हिसाबै एस्कर्ट टीम लानानै 10-12 खान गारि खारनांगौ बेनि एक्सपेन्डिचार आरो हेलिकप्टारनि एक्सपेन्डिचारा मथा-मथि एखे आरो हेलिकप्टाराव बांसिन प्रग्राम गानो हायो खिन्थु हेलिकप्टार मोनसे बाहायनायाव हाग्रामा महिलारिया बाहायनायखौथ' रावबो जेबो बुङाना बाहायो खिन्थु मानो एसेबां एक्सप्लेनेसन नांगौ जादों बेनोलाय हेलिकप्टार बाहायनायावलाय एसेबां हा फानदों 22 कौटि थाखानि ड्रपल' खालामो मायो आंबो हेलिकप्टार साननैसो गाखोबाय बिसोरनि शिडिउला आलादा जायो बिसोर गुवाहाटियाव बेक जालांफिनो अखानायै फुङाव फैयो पिकआप खालामफैयो आरो मालाबा नोंखौ ओरै लांनानै मोनथाम प्रग्राम क'क्राझारनिफ्राय लांनानै अदालगुरिनिफ्राय ड्रप खालामनानै गुवाहाटियाव थाङो बिसोर एखमबा बिसोरना गावसोरनि शिडिउलजों खारो अब्ला जोंखौ आरो बायरड पिकआप खालामनानै लाबोफिननांगौ जायो बिनि एसेबां एक्सप्लेनेसन मा दरखार दं बाहायदों नालाय बाहायदों खारन हेलिकप्टारा गिदिर इस्यु नंलिया दा चिफ मिनिस्टारा हेलिकप्टार बाहायो एसेबांथ' एक्सप्लेनेसन होआ बियो खारन बिनाबो इलेक्सन समाव हेलिकप्टार बाहायनाया गभर्नमेन्टनि खरसजों नङा पार्टिनि खरसजोंसो आरो जोंबो पार्टिनि खरसजों बाहायलायदों आरो बेबो पार्टिनि खरसजों बाहायलायदों दा जुदि एथ' फिसायाव थांलायलायनांगौबा 22 कौटि थाखानि हा फाननाया इसेबां हाखौ बायनो थाखाय बहाय फैसा मोनामोन बै समावलाय बेबोथ' मोनसे प्रश्न फैया होमबा 4 बिघा जुदि हा फानदोंबा बै समाव दामा खमथारमोनब्लाबो बिगासेयावथ' बियो 1 कौटि थाखानि खमावथ' हा बायाखैमोन 4 कौटि 5 कौटि थाखानि हा बायदोंमोन बियो 4-5 कौटिया दिनैनि दिनाव 50 कौटि बेफोर प्रश्नखौबो खालामनो गोनां जायो नाथाय बियो एक्सप्लेनेसन होबाय थानो नाङा हेलिकप्टारा मोनसे पार्ट अफ दि पलिटिक्स जाबाय दा आरो रावबो हेलिकप्टार नङाबानो प्रग्रामखौ मेकआप खालामनो हाया दा बिनि एक्सप्लेनेसन होबाय थानायखौ ओरैबायदि नुयो जे गावनो मोनसे दायनिगिरि मोनसे फिलिं थारमाने
बे जि बुंबाय थादोंना हेलिकप्टारखौ माजों बे सालायदों बे नङा आरो सिङाव दस्रा खारन दङ हयतोबा सोरबा हयथ' बे हेलिकप्टारखौ होदों बा डनेट खालामदों बेनि खरसफोरखौ होदों आरो बेखौ एक्सप'ज जाजानो गिनानै बेफोर खोथाफोरखौ बुंबाय थादों दानखे बुंबाय थानाय बायदि नुयो ओंखायनो आङो हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो खावलायो मा हेलिकप्टारनि एक्सप्लेनेसन होबाय थानो नाङा बेखौ लानानै रावबो दाय हमाखै नोंखौ जिउथे जों नुनो मोनो हाग्रामा महिलारिया मोननै बियाबाव बिथाङा बिसायख'थि गेलेदों जेरै देबोरगाव बियाब आरो 14 नं सेरांदुवार बियाबाव आरो मोननैबो ट्रेकारा बे समाव खाम्फा बरगयारि गाव मोनसे समनि आगदा आखाइ बायदि खामानि मावग्रा गावजोंनो थाफाग्रा बिथांजों नोंथांनि एनालाइसिसा माबायदि हाग्रामा महिलारिया बे समाव गावनि मान सन्मानखौ बिथाङा बासायना लाखिनो हागोन नामा आङो बाहाय मोननै एसे टेकनिकेल खोथा बुंनांगोन खाम्फा बरगयारिया जाहैबाय फटेन चिरांनिनो मानसि आरो UPPLआ बावहाय थांनाय इलेक्सनफोराव MP इलेक्सनाव जा मावनो जा जोङो देरहादों BPF हिसाबै देरहायाखै MLAयावबो जों देरहाबाय बाय इलेक्सनाव खाम्फाया BPFनि MP इलेक्सन MP केन्डिडेटमोन नाथाय बे दा फटेन चिराङाव बियो जेनदों BPF हिसाबै दा बे फैबाय आरो बेजों BPFनि बहुत हाजार मानसि फैफाबाय UPPLआव आरो UPPLआ हारसिं देरहाखादोंमोन जिहेतु हिसाबै खाम्फा बरगयारिखौ बाहाय होबथानो हानाय रावहाबो क्षमता गैया हाग्रामा महिलारिया बेवहाय मोनसे खारनावल' थांदों जे खाम्फाया बावहाय UPPLनि केन्डिडेट जानाय लोगो लोगोनो गाव गसंहैयाबा बाहाय 90% BPFनि मानसिफ्रा UPPL जाजोबनो हासिगौ बेखौ हमथानो थाखाय थांदों बे खारन जुदि BPFनि मानसिफ्रा खाम्फाजों फैजोबनांगौबा नेक्स्टआव एसेम्बलि इलेक्सन गेलेनो थाखाय जोंहा खुनु भेटि थाहैनाय नङा माबायाव मा जादों दा देबोरगावआवबो बियो थांनाय अपोजिसन लिडार हिसाबै थांनाय सारिथा बोसोराव जेबो रल खालामाखिसै एसेम्बलियावबो फैया खोथाबो बुङा खामानिबो मावाखिसै दा जों मोनसे पेसेट सिस्टेमाव फेमिलि जि मोनसे एडप्सन लादों फेमिलि सार्भे जाबाय फेज 1 फेज 2 फेज 3 बाहाय मा मोनहैदों जोङो प्राय 22,000नि बारा भट UPPLआव फैनानै दं देबोरगावआव बेयाव हयथ' माने दिनैनि दिनाव बे अंकआ जुदि थिग थायो अब्ला खाम्फा बरगय माने हाग्रामा महिलारिया देबोरगावआव देरहानो हाया खिन्थु जिहेतु बाय BJPनि भट केन्डिडेट गैया आरो BJPआ 6,000 to 7,000 भट दङ 6,000 to 7,000 भटआ डिभाइड जागोन माखासे UPPLआवबो होगोन माखासे सोरनोबा होगोन माखासे BPFआवबो होगोन बे भटनि भट शेयारखौ सोर बेसेबां मोनलाय लायो बेनि सायाव सोनारनो नागिरदों दा ओंखायनो बियो सेफ नङा देबोरगावआवबो बे जेसेबांखि साना सेफ नङा बियो खारन बे टाउनावसो बे देरहाफैयोमोन आगोलफ्रावबो फैयै गौरां तिनिआलिसिम सिम्बोरगाव बे जेनबोजोबो गौरां तिनिआलिनिफ्राय ओरै फैनानै देबोरगाव हाबफैनानै क'क्राझार टाउन हाबफैबासो बे देरहायो खिन्थु दिनै क'क्राझार टाउनाव बिराद गिदिर मोनसे चेन्ज हिसाबै मोननै गेलेनायाथ' मालाबा राजनैतिक बाध्यबाधकता गोलैयो कम्पालसन जेरैहाय बबेबा जायगाखौ बोखांनो थाखाय लिडारफ्रा हयतोबा गेलेनो गोनां जादों दतमायाव प्रमदआ गेलेनांबाय दिनैहाय केन्डिडेटनि आंखाल गैयामोन खिन्थु साब्रै केन्डिडेट ओंखारनायाव रावजोंबो मानिलायनो नागिरा बे हिसाबै कमन लिडारशिप बा एक्सेप्टेबल लिडारशिपनि प्रश्न दा बे मोननैखौ हाग्रामाबो गेलेदों प्रमदआबो गेलेबाय आरो खाम्फा बरगयारियाबो गेलेबाय दिनैहाय दा बे मोननैयावबो देरहायोबा बबे मोनसेखौ बे गारनानै बबे मोनसेखौ लाहैगोन बे बिथांनि सायाव सोनारहैबाय बियो खिन्थु देबोरगावआवबो जोंनि जि मोनसे केदार भित्तिक जे फेमिलि वाइज भट कालेक्सननि जि रिपर्ट जोंनाव फैनानै दङ जे 22,000नि बारा भटआ UPPLआव फैनानै दङ आरो बियो दा BPF आरो UPPL आगोलनि बादि डाइरेक्ट फाइट जायोबा बियो जेनबाय आरो मात्र BJPआ केन्डिडेट होआखै आरो ट्रेडिसनेलि BJP माने जि भट दङ बाहाय 6,000 7,000 बेयाव हयथ' UPPLआवबो होगोन आरो BPFआवबो माखासे थांगोन बिसोरनि भट शेयारा सोरनि फारसे बांसिन थांगोन बिनि सायाव एसे सोनारनो नागिरदों ओंखायनो हाग्रामा महिलारिया देबोरगावआव खुनु खारनाव सेफ नङा आरो मोननै बियाबाव जुदि हाग्रामा महिलारिया जेनेबा बिथांनि थासारिया माबायदि जागोन नोंथांनि एनालाइसिसा माबायदि जागोन
बेखौथ' मा बुंबावनो बियो हयथ' सोलायनांगौबा दान सोलायनांगौमोन मानसिया आरो सोलायोमोनबा हिर'आनो जायोमोन बियो एगेइन बेखौ हिर' खालामफिनगौमोन बर' समाजानो नाथाय खौसे जायैयाव सोलायनो रोङैयाव हयथ' रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै बे बाथ्राखौ आरो बिथाङा जेननाय उनाव मा मावो मा मावा बेखौ आङो बुंनो लुबैला बैसोआवबो आंनिफ्राय दुइसिन बियो गोदोथ' ज' थाबोनाय समाव मानिदों बहुद मानिबोयो दिनैसिमबो सनमान होयो लोगो मोनोबा बे राजनैतिक खारनाव जानला मोनला बुंनाय बे बाथ्रा बेक्तिगत पर्यायाव दासिमबो सनमान होलायलायो सनमान दङ मालाबा जुदि गाव सिफ जानानै दं आं गोसोआव दं दाबो गावनो सिफ जानानै दं खिन्थु आं सहैबाय बे जायगायाव बे गावनि जनानै थानाय चेयारखौबो आंनो हगारलायनानै बाव जनो थिनलायदों मोनसे शिष्टाचारबो गैद्राया नङा दङ खिन्थु राजनैतिक भाबै बियो माने खुब आनरुलि एटा मोनसे लाइफ लाबाय थादों बियो आरो बियो सब समाय थाखा आरो मासेल पावारनि सायाव सोनारो बांसिन मासेल पावार आरो मानि पावारखौ बिराद बांसिन बिसास खालामो बियो आरो बेजोंनो गासिबो जाजोबगोन होननानै सानो खिन्थु मानसिफ्रा मोनसे समसिमल' थाङो बे समा हयथ' हाग्रामा महिलारिनाव दा गैलिया बाखि समाव स्वाभाबिक आंथ' दा बेक्तिगत आंनि बाथ्राखौ बुङोबा आङो खेबा इलेक्सन जेनदों खिन्थु लिटारेचार बा क्रिएटिभिटी आं नागाराखै स्वाभाबिक जिबनाव खुनु फ्रास्ट्रेसन जाया आङो साधारन जिबनाव आं लिटारेचाराव इनभल्भ दंमोन लिरनाय बायदिसिनाफ्राव आं इनभल्भ दंमोन ससियेल एक्टिभिटिसआव आं दाबो थागोन आंना बिनि उनावबो दिनै मिनिस्टार जाबाय बिनि उनाव आङो साधारन जीवन जापन खालामहैनो गोसो आरो बेहाय समावबो आं क्रिएटिभिटियाव बांसिन थाहैसिगोन थ' बिथाङा क्रिएटिभ जगतजों बा बिजनेस जगतजों लिंक दं बिजनेस मावनानै जागोन बियो हटेल दङ हस्पिटाल दङ क्रासार मेसिन दङ रेसर्ट दङ बिजनेसाव इनभल्भ जागोन जुदि 2020 नायोब्ला बिथाङा कुसुगावनिफ्राय जेननो गोनां जादों उकिल बिथाङा देरहालांदों दा नैबे समाव बिथाङा मोनसे सम्भावना दं नामा दि मोननै बियाबाबो बिथाङा जेननो जिहेतु नोंथाङा मख'दों जे 14 नं चिरां दुवाराव जिहेतु UPPL नि मोनसे दपदपनि आरो बेवहाय सासे UPPL आ चिरां दुवाराव आंनि हिसाबाव दिनैहाय 6,000 टु मेक्सिमाम मिनिमाम 6,000 टु 7,000 भटनि डिफारेन्सआव देरहाबोगोन मोनसे नुयो आरो देबरगावखौ आं दहाय बुंखाबायानो बे सेफ नङा नर्मेलि जास्ट डाइरेक्ट फाइट जानायमोनबा गासिबो पार्टिया केन्डिडेट होजोबनानै BPF आरो UPPL नि गेजेराव फाइट जायोमोनबा बे जेनबायमोन देबरगावआवबो खिन्थु दा BJPआ केन्डिडेट गैया जिहेतु बिसोरनि सापर्टारफ्रा सोरजों बेसेबां खारगोन बेनि सायाव सोनारगोन ओंखायनो माने हाग्रामाया सेफ नङा हाग्रामाया देबरगावआवबो जेननायनि मोनसे लामायाव दं कसुगावआव बियो उकिल मुसाहारियाथ' बे समाव मामोन फालाय हाग्रामाया बिराद गिदिर मोनसे फिगार आन्दलनकारि पावार दङ आरो BLT चेयारमेन आरो बिराद गिदिर मोनसे इमेज बियो आरो उकिल मुसाहारिया साधारन सासे ब्लकनि कर्मचारि बियो साख्रि गारनानै इलेक्सन गेलेदों खेबसे जेनदों आरो 20आव बियो गेलेदों 400 भटआव जेननाय माने बेबो बिराद गिदिर जेननाय खारन नाम्बारा बारा बुरजा नङा खिन्थु हाग्रामाया जेननो नाङामोन कसुगावआव जिहेतु बाहाय सिटिं MCLA EM गासिबो BPF निनोमोन थ' बियो आसरित खोथा नङा बियो जेननोबो हागौ देबरगावआवबो बे जेननो हागौ मिन्थिनो थाखाय नाजागोन जिहेतु BPF राजखान्थि हान्जाया बिथांमोना मोनसे दाबि खालामदों जे UPPL राजखान्थि हान्जाया मोनसे बा मोननै मोनगोन आरो गावसोरनो एबा BPF राजखान्थि हान्जाया 20+ होननानै बुंदों सेकेन्डआव बिथाङा BJP राजखान्थि हान्जाखौ बे समाव दोनदों मा बुंगोन बे समाव BPF नि जे बुंनाय हाग्रामा महिलारिनि बुंनाया सैथो जागोन नामा बेखौथ' समाजनि बयनिफ्रायबो गाहायसिन थाखोआव थाग्रा मावनानै जाग्रा लेखा रोङै साधारन मानसिफ्राबो मानिनाय नङा बेखौ मानोबा बे अंकखौ होनांगौ नामाव होदों आरो बाहाय रिप्लाइ होनांगौ जेबो गैया खुनु बेसिस गैया बाहाय जोंनि बेसिसआ जाहैबाय नेसनेल लेभेल सार्भे नै इलेक्सन नटिफिकेसननि आगोलनो मोनसे गिदिर नेसनेल मिडियानि सार्भे रिपर्टआव जोंखौ बुंदोंमोन मा महाशक्ति नामायबाबो UPPL आ 18तानि गाहायाव थाङा बे
दिनैनिफ्राय 2 मास सिगांनो फैनाय रिपर्ट आरो दानि थासारियाव बे बहुत चेन्ज जाबाय आरो UPPL नि जे मोनसे वेब जे मानसिफ्रा आन्डार एस्टिमेट खालामनानै दंबाय थायोमोन UPPL खौ जे इसेबां डिब्रुटेड जादोंना खिन्थु जे रुट लेभेल जे पलिटिक्स खालामदों जोङो केडार बेससो जालांगासिनो दङ मोनसे समाव उमुक गामियाव खयथा भट दङ जों बेखौ बुंनो हानाय मोनसे फिक्स भट माने बे भटखौ जों मोननो थांगासिनो दङ दा बे हिसाबै UPPL आ केडार बेस जालांबाय थादों BPF आबो एभारेजलि जेरावबो भट दङ आं गैया ना BPF आबो 10-12 हाजार जेरावबो भट दङ कारण 17 बोसोरनि सासन कालनि मोनसे प्रभाब बबेबा एसे बारा दङ देरहागोन मानोथ' देरहाया जानो बिसोरबो कयेकटा सिटआव देरहानो हागौ खिन्थु आं सिट वाइसआव बुंनो हानाय नङा दिनैहाय खिन्थु जिबायदि फ्रास्ट्रेसन देखायदों दा नैबे बावखुंग्रियाव गारि बुख्रुबनाय मा बुख्रुबनाय न' बुख्रुबनाय बे जेननायनि साइन बियो देरहानांगौ सिटआथ' बावखुंग्रियाबोमोन BPF आ खिन्थु बे देरनायनि साइन जेनगोन फ्रास्ट्रेसन जाबाय आरो बियो बिनि अंकआव जेबो बेसिस गैया जोंनाव खिन्थु सार्भे दङ आरो रिपर्ट दङ बिभिन्न माबानि जे दानि माबायावथ' जों ओरैबायदि नुयो जे उदालगुरियाव 6 to 7 सिट फैनो हागौ 10टानि गेजेराव आरो तामुलपुराव 5टा कन्स्टिटुवेन्सि लायोबा बेनि गेजेराव 3 मिनिमाम फैनो हागौ जों बाक्सायाव 6टा दङ 6टानि गेजेराव मिनिमाम 4आ फैनो हागौ बा 7 माने माबा जाहैबाय 6, 3, 9 आरो 13 आरो चिराङाव 7टा दङ बेनि गेजेराव मिनिमाम 4 मेक्सिमाम 4 होमबा 17-18टा जाहैबाय जुदि 17खौनो हमनानै लाथ'योबाबो दा क'क्राझाराव जोङो 6 to 7 मिनिमामाव लाबाय थादों जोङो मानो होनबा दिनै जमदुवार बादिया सोरबा देरहानायनि प्रश्नआव फैला UPPL आनो फैगोन सराइबिलावबो सोरबा देरहानायनि प्रश्न फैला कसुगावआवबो सोरबा देरहानायनि प्रश्न फैला दतमा प्रमद बर' देरहागासिनो दं बनगाव रबिराम ब्रह्म देरहागासिनो दं लरेन्स इस्लारि बेखौ लायोबा 6 to 7आ फैयो बिदि लायोबा नोङो दा जोङो 24 to 25 बेबादि सिटफ्रा दा क्लियार फैबाय थादों आरो बेनि एडिसनेलि मोनथामसो सिटखौ बहाबा जोङो देरहानो हागौ जों जेखौ दा खुनु अंक लाबोथ'नो हायाखै दा बे हिसाबै 2/3 मेजरिटिखौ मोनहैयो नामा 2/3 मेजरिटि माने 26 to 27 माने एक्जेक्टलि 26 दा 26-27 सिटखौ मोनहैयो नामा बिनि थाखाय जों नाजाबाय थादों आरो जोंना सिस्टेमेटिक फुरा सिस्टेमेटिक आरो गामिफोराव जोङो भटखौ सियर खालामलांबाय थादों बेसेबां भटआ जोंनो फैगोन आरो ओंखायनो हाग्रामाया गावनि आत्मसन्तुष्टि गावनि पार्टिनि मानसिफोरखौ गोसो बोलो लाखिनांगौ जाहैबाय आरो बिनि अबस्थायासो अन्थाव बाथाव अबस्था पार्टिनि मानसिफोरनि गोसो बोलोखौ लाखिनो थाखाय बेफोर अंकफोरखौ ओरैनो ब्लाइन्डलि बानायना होबाय थानो गोनां जादों आरो बे दा बिथाङा बुंदों नोंथांमोननि जे महर मोखांखौ नायोब्ला एसे हमनो हायो होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि गावखौ बुंना लादों जे आंनि महर मोखां आरो बिथाङा उरखावगोरा ब्रह्म आरो प्रमद बर'मोननि मोखांखौ नायोब्लानो हमनो हायो दे बिथांमोना जेननायखौ गनायना लाबाय बिदि मोनसे बाथ्राखौ बुंथिदों बेफोर ओरैनो बुंलाबाय थागोन बेहा आरो दिनै बुंनायनि रावफोरबो गैला मा बुंबाय थानो मानो सानफ्रामबो मिटिं गानांगौ बेफोरखौ बुंलांगासिनो दं आरो बे जेबो नङा बेफोरो खारन माने बडि लेंगुवेज बा फेसियेल एक्सप्रेसन जेनेबा दाखालि चन्दन ब्रह्मखौ टिकेट होनानै खाम्फा बरगयारिखौ टिकेट होनानै UPPL आ पानिशमेन्ट होदों बेखौ बुंनानै बियो एसे जक खालामदोंमोन आरो मिनिनो नाजादोंमोन खिन्थु मिनिनो हाया मोखाङा सोमजोबनाय गासिबो गोसोम मोखां बिनि मोखाङाव मिनिनायानो बेरखाङा उल्थासो जादों आरोखि दा बेफोरखौ नायबा बे साइक'लजिकेलि बबे बेसेबांबा प्रब्लेमाव दङ बेखौ जों मिथिखायो जोङो बहुद सान्दुं अखा खामानि मावबाय थानायनि खारनाव जोंनि माबाफ्रा नुनायाव सोरबा सोमबा नुदों माबा नुदों आंनाथ' बेनोखा देरहाबाबो जेनबाबो आं इमसनखौ बांद्राय एक्सप्रेस खालामखायानो बे मा बुंबाय थाथों जेबो नङा बिथां चन्दन ब्रह्मखौ बुंदों मोनसे हारिमु आफादनिखौ लानानै मोनसे तुलना खालामदों जे आफादगिरि खालामगोन होननानै बाथ्रा बुंथिदों हारिमु आफादा एन्सार होथोंसै कारण चन्दना मेथाइबो खनो
ओरैनो प्रफेसनेल सिंगार नङाखैनो मेथाइबो खनो आरो गावजों थाफानाय समाव हयथ'बा गावसोरबो चन्दन ब्रह्मनि मेथाइ खननायजोंनो रंजाफादोंमोन खोमा दा चन्दना मेथाइ खननो रोङोबा बाहायलाय मा खहा दंफालाय आरो आं नुदों मेथाइबो लिरो बियो मोजां लिरो मेथाइखौ हारिमु आफाद सोरबा आफाद बिदि मोनसे रिफारेन्सआव लाबोलायनानै माने बेखौ बुंलायनायफ्रा बे आफादफोरनि मर्यादानि बाथ्रा फैबाय मान सन्माननि दा ओंखायनो बे आफादफ्रा मा सानो नोंथांमोनजों गुबुन गुबुन माहारि आफादफोर बिटिआर ओनसोलनि एबा बिटिसि ओनसोलनि माहारियारि आफादफोरा नोंथांमोनजों बा नोंथांमोनखौ ब्लेसिं खालामो नामा बिथांमोना मदद होगोन नामा बिदि दा दिनैसिम दाथ' CCBTR होननाय मोनसे आफाद दङ बिसोरथ' दंजोबखायोआनो बेंगलि फेडारेसन माबा माबि गासिबो गरखा थरखा गासिबो आरो जों दा अपेन एलायन्स रावजोंबो खालामाखै खिन्थु बिथुराबाबो बहुत अर्गानाइजेसनफोरजों जोंहा मोनसे आन्डारस्टेन्डिं दङ आरो मोनसेया मा जाहैबाय UPPL आनो हारसिङैनो ओरैबायदि मोनसे प्लेटफर्म जागासिनो दङ जेरावनाखि गासिबो हारि माहारिनि मानसिफ्रा ज' जानो हायो दा जागासिनोबो दङ ओंखायनो जों बिदि रावनिबो नाम लानाय नंला जोङो खिन्थु CCBTR होननाय मोनसे अर्गानाइजेसनथ' दंखायोआनो आरो जोङो गुबुन गुबुन हारि माहारिनि इन्टेलेक्सुवेलफोर आरो आबाद मावनानै जाग्राफोर गासिबो बिथांमोनजों जों मोनसे रिच आउट प्रग्रामबो खालामबाय जों बिपुल मोनसे भट शेयारखौ मोनगोन जे थांनाय समफ्राव जोङो गुबुन हारिनि भटखौ बबेबा 7% बबेबा 5%ल' मोनदों खिन्थु दिनै UPPL आ बर' भटआ जेसेबां जों मोनगोन फ्राय एसेल' खम गुबुन हारिनि भट मोनगोन 30-40% 35% UPPL आवनो ज' जाजोबनो हागौ बाखि 60% 65%आ हयथ' गुबुन गुबुन हान्जायाव गावस्रालांजोबगोन 40%बो मोनहैनो हागौ जों गोबां हारिनि भटफोरखौ आरो इभेन माइन'रिटिफोरनि गेजेरावबो गोदान मोनसे सोलायनाय फैदों खारन सान्थियाथ' फैबाय सान्थिखौ बोरै लाबोदों आर्म सारेन्डार जाबाय सान्थि फैबाय बेनो गिदिर बाथ्रा नङा मानसिनि साननाय हनायखौ सोलायनायासो बिराद गिदिर बाथ्रा दिनै NDFBफ्रा मोनसे समाव अस्त्र लानानै हाग्रायाव दंमोन खिन्थु बे NDFBआनो दिनै फैनानै गथ' गथाय खांबाय फिसा फिसौ मोनबाय रायजो जाबाय आरो बे गाव गावनि फिसा फिसौफोरखौ डाक्टार इन्जिनियार खालामनायनि सिमां नुबाय बे मोनसे बिराद गिदिर सोलायनाय हारि माहारिनि गेजेराव मोनसे बिसास फैफिनबाय बिराद गिदिर सोलायनाय पृथिबियाव बिराद गिदिर संघात जाबोदों संघर्ष जाबोदों कमिउनेल क्लेश जाबोदों रिलिजियास क्लेश जाबोदों खिन्थु समाजा बिनि थाखायबो ओरैबायदि रेडि जायो जे ओरैबायदि मोजां दैदेनगिरि फैयोबा गासिखौबो बावजोबनानै ज'यै थांफिननायनि थाखायबो मानसिफ्रा ओंखारबोयो खारन संघर्षआव रावहाबो जिबन गैया भबिष्यत गैया मोनसे कनफ्लिक्टआव रावनिबो लाइफआ सिकिउर जाया ओंखायनो मानसिफ्रा बेखौ बावनानै मोनसे कनफ्लिक्ट लेस आरो मोनसे इउनिटि बिनि गेजेरजों आवगायलांनो सिन्था खालामो थ' दिनै बेबायदि परिबेसाव गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा दिनैहाय बेफारिफ्रा दिनै हरनि 9-10टासिम दखान खेंनानै थायोबा गथ' गथायफ्रा स्कुलाव फैनो गिनांला किडनेप जाला जाथि गथ' खुनु मोनसे संघर्ष गैला संघात गैला बेबायदि परिबेसफोरखौ नुनानै बयबो गोजोननाय मोन्दों मोजां मोन्दों ओंखायनो गुबुन गुबुन हारिनि भटफोरखौबो जोङो बुरजाथार मोनगोन माइन'रिटिनिफ्राय बेसेबांसो सम्भाबना दं नोंथांमोना मोननो जिहेतु बेवहाय जुदि बर'खौ नायोब्ला बिथांमोननिया सेकेन्ड लार्जेस्ट पपुलेसनखौ जों बिदि कमिउनिटि वाइसआव ब्रेकआप होनांगौआ गोब्राब खिन्थु जेनेबा माइन'रिटिफोरा मोननै मोनथामसो सिटआव गावसोरनि जाथिखौथ' डिसिसन लानो हागौ मानो होननानै बुंबा जेरावनाखि गावसोर गोजायैनो देरहानो हानाय बाहाय बिसोर जाथिखौथ' डिसिसन लागोन बाखि जेराव बिसोरो डिसाइडिं 8-9 हाजार भट दङ बा 6,000-7,000 भट दङ जों नुनायाव दा सिंगल माने लार्जेस्ट हिसाबै मोनसेल' पार्टिनोनो बयनिफ्राय बांसिन भट होगोन बा UPPLनो होगोन बाखिया गावस्राजोबगोन आरोखि हमनानै लादो 100टानि गेजेराव 35टा बा 40टा भटखौ UPPLनो होनानै 60टाखौ जुदि गुबुन गुबुन हान्जानो रानो बाय प्रब्लेम गैया डिभिजन जागोन UPPLनि माइन'रिटि भटआवबो आरो BJPआ मोनसे हिउज मोनसे मिटिं एबा बे समाव बिटिआरआव बिथांमोना हाबफैनायखौ जों नुनो मोन्दों एबा बिथांमोना गुबुन गुबुन सम बिसायख'थि फोसावदिङा उदालगुरिनिफ्राय जागायनायखौ जों नुनो मोन्दों माफोर इफेक्ट गोलैगोन नामा UPPLनि थाखाय दा BTCनि इलेक्सनाव जोंहा BJPजों जेबो लिंक गैया दा
जोङो दा बिजेपिनि एगेन्स्टआवबो जुजिगोन बिपिएफनि एगेन्स्टआवबो जुजिगोन दा बिजेपिनि जि मोनसे प्रग्रामफोर बेयाव सिएम फैयो आरो हेभि वाइटफोर फैयो आरो सासे सिएम फैयोबा नेचारेलि खाथि खालानि मानसिफ्रा बयबो नायो सिएमआ बयनिबो सिएम बे दिनै बिटिसि इलेक्सनावसो जों आलदा आलदा गेलेदों खिन्थु आसामनि चिफ मिनिस्टारा बेनो बिनि सायाव सोनारो डेभेलपमेन्टआ बे हिसाबै सिएम फैनायाव मानसि जानाया गिदिर बाथ्रा नङा नाथाय UPPLनि ब्लक लेभेल मिटिंफोराव जेरैबायदि मानसि जादों बिनि तुलनायाव बिजेपिनि गेदारिंफ्राबो ब्लक वाइसआव बा माने कनस्टिटुवेन्सि वाइसआव जि गेदारिं जादों बे खुब माने खम UPPLनि तुलनायाव खारन जों दा पटेन चिराङाव दाखालि कम्पानि नामाव जोङो रेलि खालामबाय सान्तिपुराव बाय 12,000सो मानसि गेदारिं जाबाय स' देरहानोनो जेराव 20,000सोल' भट नांगौ बा 21,000सोल' भट नांगौ 12,000 गेदारिं बेखौ जुदि इन्टु 3 बा इन्टु 2 माल्टिप्लाइ खालामो बेसेबां जाहैयो फालाय थ' बे अंकजों थाङोबा नै मैया आङो निसिमायाव मोनसे गेदारिङाव थांदों स' 12,000सो गेदारिं निसिमावथ' 45,000सोल' भटार्स दङ 12,000आनो गेदारिङाव फैबाय थ' बेफोरबायदि गेदारिंखौ गुबुन हान्जाफ्रा रावबो खालामनो हायाखै बिपिएफआबो खालामनो हायाखै मालाबा खालामदों बिसोर डिस्ट्रिक्ट वाइसनि मोनसे सेन्ट्रेलाइज प्रग्राम बाहाय 15,000 मानसि जादों खिन्थु रुट लेभेलाव हाबदों दा जों डिस्ट्रिक्ट लेभेल प्रग्रामफोरखौनो खुब खम खालामदों दाखालि मुसलपुराव जों खनसे खालामबाय फ्राय खमैबाबो 30,000 मानसिनि गेदारिं मोनब्रै कनस्टिटुवेन्सिजों माने 12,000 डिभाइड खालामोबाबो स' मुसलपुराव साफा गुबुन हान्जानि खुनु प्रभाब गैलिया बेवहाय थ' जों खालामबा खालामनो हायो जेरावबो क'क्राझारावबो दाखालि जों रेलि खालामदों 30,000नि रेलि क'क्राझार टाउनाव थ' रेलिया बेजों खुनु मोनसे सिगनिफाइ खालामा सोर बेसेबां भट मोनगोन नाथाय आं दहाय बुंखादों बिजेपिया 2026नि एसेम्बलि इलेक्सनखौ टारगेट खालामनानै बाहाय भेटि बानायनो फैदों बिटिसि दखल खालामनो हाया होननानै बिसोर मिथिखागौ ओंखायनो इसेबां जोंनाव एफेक्ट गोलैया खिन्थु गोलैयाथ' मानो होननो जों फाइट खालामनांगोन जायगा जायगा जेरै बागानपारा बा जेनेबा नोङो दिनैहाय बिसोरो गबिन्दनि भैरब कुन्द'आव बिजेपि स्ट्रं केन्डिडेट होदों आरो जेनेबा हमनानै लादो बेहेरगाव बा ओरै खालेंदुवार बा खैराबारि बिजेपि केन्डिडेट दं जोंथ' बाहाय बिजेपिजोंनो जुद्ध दावहा नांनांगोन बिपिएफआथ' फेक्टरानो गैया बाहाय बिजेपिनि अनगायैनि बे बिपिएफ राजखान्थिया हान्जाया नोंथांमोन बेसेबांसो जुजिनाय जागोन बिथांमोननि जायगा जायगा दा बिपिएफ हान्जाजों थाफ जुजिनांगौआ जेराव जेराव सिटिं दङ बाहाय जों एसे थाफ जुजिनांगोन दनेस्वर गयारि बावखुंग्रि देबरगावजों जुजिनांगोन बनरगावआव बिपिएफआ फाइटआव गैला कारण राजीब बांगला बिपिएफनि एमसिएलएमोन दा बि बिजेपिआव फैबाय दा हनै राजु नार्जारिनि जे मिथुनजय बेयो सिटिं एमसिएलए बाहाय हयथ' जुजिनांगोन एसे ओमफ्राय पर्बत जरायाव एसे जुजिनांगोन बाखियाव बिसोर फाइट गैया दतमावबो बिपिएफआ जेबो फाइट गैला सिटिंब्लाबो फाइट गैया बाहाय खारन जों बाहाय बिजेपिजोंसो जुजिनो थांगासिनो दं आरो दा दिनैहाय हमनानै लादो निसिमाव 13 चिरां बा बिजनियाव बहुद जायगायाव होबाय जों बिजेपिजोंनो जुजिनो गोनां खिन्थु बिपिएफजोंबो जायगा जायगा जों फाइट खालामनांगोन स्ट्रं फाइट खालामनांगोन बिपिएफनि बुंनो थाङोबा दिनैहाय माने UPPLआ एक साइड आरो बाखि दला गासै जयै एक साइड बिसोर गासैबो UPPLनि एगेन्स्टआव जुजिगासिनो दं खुनु जायगायाव हाग्रामा महिलारिया बिजेपिनि एगेन्स्टआव जुजिनाय नङा जुजिनांगौबो सानाखै बियो जों खिन्थु बिजेपिनि एगेन्स्टआवबो जुजिगोन खिन्थु हाग्रामा महिलारिया बिजेपिनि एगेन्स्टआव जुजिनाय नङा खालि UPPLखौ फेजेननांगौ बेना बे टारगेट आरो गाव देरहानांगौआबो टारगेट नङा UPPLखौ फेजेननांगौ बाहाय सोर देरहायो देरहाथों बेनो मोनसे एजेन्डा जानानै दं ओंखायनो जोङो जोंनि कुल ब्रेनजोंनो सुस्थ' ब्रेनजोंनो जों आवगायलांगोन आरो जोंनि जि मोनसे अनेस्टि आरो डेडिकेसन कमिटमेन्टखौ लानानै रायजो राजाफोरखौ सेवा खालामनायनि बेजोंनो आवगायलांगोन आरो दहाय बुंनाय बादिनो
जोङो एबसुलुट मेजरिटि बा टु थार्ड मेजरिटिखौ लानानै आवगायलांनायनि थाखाय बा गभर्नमेन्ट दानायनि थाखाय जों रेडि दा थारैनो नोंथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिबाय नैबे समाव जोङो बिटिआर बा बिटिसिनि जे बिसायख'थि बे बिसायख'थिनि गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय मोनथिनो मोनबाय मख'नांगोन जे बे समाव बिटिसि ओनसोलाव आथिखालाव जे बिसायख'थि फोसावदिंजों लोगोसेनो गुबुन गुबुन जायगाफोराव माबायदि थासारि जाना दं UPPL महरै बे समाव माबायदि पलिसि लानानै बिथांमोना खामानि मावनो थाखाय सिगांदों आरो बिथांमोना बेसेबांसो मासि मोननानै बे समाव फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोना देरहासार जागोन बेनि सायाव गोबां बाथ्राखौनो मिन्थिबाय लोगोसेनो बिजेपि राजखान्थि हान्जाफोरा माबायदि थासारिजों सोलिबाय दं आरो बिसायख'थि फोसावदिंफोरा माबायदि सोलिदों बेनि सोमोन्दै गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय मोनथिबाय आरो फैबाय थानाय समाव जे बिथांमोननि जे राजखान्थियारि दिगजों माबायदि थांगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिगोन नैबे समाव नोंथांमोननि जे बिसायख'थि फोसावदिं आरो फैबाय थानाय जाखिनि जानो गोनां जे 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोंनिफ्राय बा बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय गाहाम हामलायनायखौ थाबाय आरो बे समाव नोंथाङा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि जे बेसेन गोसा समखौ मोनसे बुरजा गुबुन गुबुन जायगायाव बिसायख'थि फोसावदिङा बे समाव सोलिबाय दङ थेवब्लाबो सम मोनसे दिहुननानै जोंनि स्टुडिअ'आव फैबाय बेनि थाखाय जोबोदनो साबायखर बावबाय आंनि बिथिंनिफ्रायबो बड'लेण्ड बुब्लिनि फोलेरनो बयनिबो गाहाम हामलायनाय जासिबाय आरो बड'लेण्ड बुब्लिनि थ्रुयैहायनो बिटिसिनि गासै रायजो राजाफोर आरो बर' फिसाफोरखौ गुबैयै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय गोजोन्थों